Rồi. Mà bắt đi lại ra mà mình là nó video đấy là nó thôi. Dạ ôi rồi đi mà đi là hello đây hello rồi. Bây giờ an blog abu makalam din dari na. Jadi kalau make agak ini itu sema ne el bihin na ke dari na. Dini itu nen gaya ya dasa nen problem ne exam ni dan na ni. Memang jauh dari apa dari dan kau di ne sakan kan dan dari na. Oh, mana mau dari. Bây giờ ra bàn rất là đây na. Sikmani saya kelas kelas ini terbaik nalep dari na. Oh, nunggu nama apa? Bây giờ mình thấy giờ dia hai abo net net ada ke yang mendasar freedom. Kori kadung mana mata like dan deng. Oh, agak gue yang mana ada das freedom. Đó isa kalau gue isi nang thanung thapok semen ini zagai ampre ni dase isi clear zagai tuma. Thank you agai like dan hari ke sini thapa deh. Bây giờ mong được ini zagai blue dan na. Blue bayar agai ini zag. Bây giờ ra bayar mana na? Apa ya? Ada. Cai. Sapa yang sapa li ini nama apa? Sapa yang sapa sadali dan na. Bây giờ mà increase không đang bắt đến increase là vô hồn sự ra cái nào đâu rồi cái bây giờ đi ra cái ôi rồi em mi nên là đi ra cái à bây giờ ông đi làm ăn cái bây giờ bao gar lại bài nào mà nên lại ăn thôi bao gar cái ông đi làm bao cái sao đâu mà bây giờ holi muli bodo nizam nya ada hai na hai holi bây giờ làm ông cái Elisa bao Bawari, Buari na ni kami nyo din eh. Basta iliza ya kami ni ba iliza ma kubora abonda na kubora mwiza ngagyang na ozia za baza blue la inde. Cứ vậy u rồi. Nó giờ biết trong mà mang cờ. Sẽ lên sụp lòng vậy mà bà sắp. Vikram baza hello Didi na hello Vikram hi. Bây giờ Julia mang gặp mang clean na. Ang kaya bukol sa ding niya ma ne holi. Baza ra baya. Đó đã quên sẽ nằm mà để na ô để ra bà đã quên sẽ na bây giờ bà đủ nhưng mà cái app Nepal से है क्या बोला जी मैं नेपाल से नहीं हूँ bây giờ đi đâu hả Zalo mà Lita naman bây giờ Zoyan बोला Lita ने Zoyan बोला और ओमफ्राय लिटाना zaman support ना support बोला ओमफ्राय जा इलिजा गैया आब' आङो ओंखाम जानि र' दे इलिजा जा दे राबाया लाइक दोनदों ना थेंक इउ दे राबा नेटआ दासो फैदोंलै मानसिफोरनि भिडिअखौनो नायस्लाबनो मोनबावाखै दा एसे मोनायावसो टाइम मोनबा नायलाबायनोसै
Bisa bibulan tapi ada nama aku beragu deh. Aku beragu jalannya dia bulan. Aku nggak. Udah rasa lebih berdengar. Udah mana? Ini apa mana udah ilu. Mana? Masa lima ya ilu turnamen dong. All friend 1 second join nih bola liton ne. Sorry litan ne. All friend 1 second join nih bola. Mereka Kandia, Nazaria Makaza, BK but they like them. I thank you, Kandia, like it in the day. There's a Konira Makaza, Mas, I've seen. So, Lung Cobra, Dana. You believe the Manama. Only maybe happy. Mr. Gibson, Zapping at Dana. Hello, about Dingo, like, Zebzase support kalamkan deh aku ang deh oh ni guna mau kumbagi sudah deh ambil ozo yang mana Iliza Rani official blog subscribe kalam bayang apa sih deh Iliza mana subscribe kalam bayang ni nengko ozo ya Iliza gaya kamu nak nama mana Iliza pandia yang mana ma angkri bahasa ini sana angkri abu bola deh mana pandia di benang Raja dia bola yang mana Engkam जाबाय नामा ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय निजिबा मा होनखो हाव बोला हाव वाव ओके वाव ओमफ्राय अरना मा होनखो आब' सना फैलायबाय होनदों अरना दे आगै सना गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय ओमफ्राय सुदरथानाव जोंहा मा होनखो बाजै गुड नाइट होनदों गुड नाइट Sudotan, baca Nizi Bamanke, Hai Nana, Hai Nizi, baca Pandia, man jadi penanga, promote baca ini, oh, ang nunggu nama kadang mana, na profil tuise nunggu sana nai, agai, baca Sumida, hello, cute girl, hello Sumidji, कैसे हो मतलब अच्छा कैसे हो पूछा मतलब कैसे हो आप मैं अच्छी हो आप कैसे हो ओमफ्राय जा रुपम बबेनि आब'आ होनजादोंना आङो माबा नालाय प्लास्टिकखौ बाबा आङो आसामनि मा होनो आसाम सापागुरियाव थायो बाबा माने बिदि खालामो प्लास्टिकआ गोमो नै माने नांगौनोलाय नांगौनो ओमफ्राय जा मा होनखो लिटना नहीं क्या बोला नहीं फरा हाँ नहीं फरा क्या नहीं फरा के वर्षा वर्षा बाय आनी चैनल नो सब कोई दो नहीं खेल किया है दीदी की बोला मतलब आपके मतलब चैनल को भी सब्सक्राइब करना है ऐसे बोल रहा है क्या हाँ लिटन man kerja Niziba hello Nana hello Nizim bahasa Sumida man आप तो बहुत सुंदर कोजी lah अच्छा semuji Orang aja man kemang dia bunda na engkria bohol jenya gay orang Sumit आपने मतलब रात को लाभ
लाइफ में आने को लिए बोला था ना मुझे, टाइम नहीं मिला ना मुझे। मैं तो मतलब 10:30 बजे को एलबी रखा था। मतलब आप मेरी लाइफ में नहीं आए, अ, आए कल रात को 10 बजे। हाँ, मेरा एलबी दे दे के मतलब 10:30 बज गया था। सुमित जी, इसके बाद तो मैंने खाना खाया, इसके बाद टाइम ही नहीं मिला। आज तो मतलब दिन में नेट नहीं था, लाइट भी नहीं दे पाया, फिर देना पड़ा। सुमिता सो स्वीट गर्ल बोला, थैंक यू सुमित जी। ओमफ्राय जोंहा सुबिदा थरनायखौ मा होनदों, बाजै खबरा मोजां ना होनदों। खबरा मोजां आंनिया, नोंनिया माबोरै? सुमिता मा होनदों? आज हो? आज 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 वाला वीडियो देखता देखता आप मेरा मेरा वाला वीडियो बोला। अच्छा, आपका वीडियो नेट नहीं था रे उसमें, एग्जाम के लिए नेट मतलब नहीं था, तो रात को देखूंगी मैं। मैसेज भी भेजूंगी, ओके सुमित जी। नेट तो अभी भी मतलब आया रे सुमित। ओमफ्राय जोंहा बिरजना दसे आङो ओंखारथ'नोसै दे आब', गाज्रि दा मोनदो। दे गाज्रि मोना दे बिरजन, मानो गाज्रि मोना गाज्रि मोना दे। ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो, थेंक इउ अजय साब खालामनायनि थाखाय आब' होनदों आरोना। माबाया इलिजा आगैया जोंहा थेंक इउ अजय होनदों दे, साब खालामनायनि थाखाय आब' होनदों इलिजा आगैया। ओमफ्राय इलिजा आगैया जयेन मी होनदों। ओमफ्राय जोंहा किरणा जोंहा हेलौ आब' हाउ आर डुइं होनदों ना। हेलौ आगै, मा होनो, आङो मोजाङैनो दं आरोना आगै, नों माबोरै दङ? ओमफ्राय जोंहा लिटना जोंहा मा होनदों, हेलौ होनदों, हेलौ। ओमफ्राय जोंहा महात्मा या मा होनदों, जोंहा बाजै फैलायबाय होनबा होनदों आरोना, फैलायबाय होनबा होनदों आरोना जोंहा महात्माया। दे गोजोननाय थाबाय दे। ओमफ्राय जोंहा बाबायाबो मा रायलायदोंब्रा, बाबा मा रायलायदों। ओमफ्राय जोंहा सुद्दाथना जोंहा मा होनदों, बाबुआ फरिखाया फै नामा होनदों, फरायाखै नामा होनदों। बाबुआ दहाय दसे फरायदोंमोन आरोना, ओमफ्राय दा फरायासै। जोंहा लिटना मा होनदों, हा हा दीदी होनदों ना। मा अच्छा, मतलब आपके जो चैनल है इसको सब करने के लिए बोलना है। सोरबा नैबे माबा जादों, मा होनो, लिटन त्रिपासाजों जयेन जानोबा लोगोफोर, किसीको अगर जॉइन होना है तो लिटन त्रिपासा ऑफिशियल से मतलब जॉइन हो सकता है, किसी को जॉइन करना है तो। ओमफ्राय सुमिता मा होनखो, सर्च बोल रहे सर्च रहे है जी बोला। अच्छा, सर्च बोल रहे है हो जी बोला। अच्छा, सर्च बोल रही हो सुमित जी। ओमफ्राय जोंहा मा होनखो, मेंदोंलाय बाहेरायाव थांदोंमोन ना। आन्टनिया जोंहा मा होनदों, मा खबर होननानै होनदों, खबरा मोजां आंनिया आन्टनि। ओमफ्राय जोंहा सुमिता, ओके आप 11 बजे आ जाओ फिर बोला। अच्छा, आज 11 बजे, ओके मैं जाऊंगी सुमित। 11 बजे अभी। ओमफ्राय जोंहा मनजित बर'आ, मनजितआ जोंहा नमस्कार खालामदों ना, नमस्कार मनजित बर'। ओमफ्राय जोंहा अर्गेन बीके मैम नमस्ते होनदों, नमस्ते जी अर्गेन जी। ओमफ्राय जोंहा अर्गेना 8 लाइक डान मैम बोला, थेंक यू अर्गेन जी। ओमफ्राय जोंहा लिटना जोंहा मा होनदों, क्या बोला आपका, क्या बोला रे, आपका टाइटल क्या है दीदी? ये ये लाइक अच्छा, ये लाइक डन दीदी जी, दीदी जी जी लाइक द दीदी बोला। ओके थैंक यू, मतलब लिटन लाइक करने के लिए, क्या मतलब लाइक करने के लिए। आपका टाइटल पूछा ना, मेरा टाइटल मतलब बसुमतारी है।
Linton बसुमतारी देखायते मुझे सुमित ने क्या बोला ओके जी अच्छा हाँ? अच्छा वाला मैसेज करिएगा बीके जी बोला ओके सुमित जी अच्छा वाला मैसेज करूंगी आपका जो वीडियो में ओके और ना लाइक करने आया हूँ मैम मैं थोड़ा बिजी हूँ बोला ओके ऑर्गेन जी थैंक यू मतलब लाइक करने आया है थैंक यू वेरी मच आप बिजी है तो कोई बात नहीं है वैसे मोनोजी बोडो दाम होंगे ना ओके वैसे सुमिता तुम्हारे तुम्हारे कोई और देखे तो जलता है दिल बड़ी मुश्किल से फिर सबल सबलता ये दिल अच्छा ये मतलब सॉन्ग है ना ऐसा हाँ सुमित जी मत में जामान गो बाजै मा खैथासिम अनलाइन थागोन बाजै होनदों आङो टाइमखौथ' खैथासिम थागोन बुंनो हानाय नंथ'आ र' मा आगै ओमफ्राय जा सुनिला मा होनगोन हाय माय फ्रेन्ड ना हाय सुनिल फ्रेन्ड कैसे हो ओमफ्राय जा एमा अच्छा एमा जा मा होनगोन हाय सिस्टार गुड इभिनिं होनदों ना गुड इभिनिं ब्रादार ओमफ्राय जा राजेश नमस्ते भाभिजी होनदों ना नमस्ते राजेश ओमफ्राय जा मा होनगोन सुमिता कितना प्यार तेरा चेहरा अच्छा जिससे हम मरते हैं ओह ये तो ऐसा सॉन्ग है ना हिंदी का अरे संजी मैम आ गए हेलो बाजै सना डार्लिंग होनदों ना हेलो आगै सना लिंटना जामांगो आपका चैनल को सब ज्वाइन कर दिया दीदी मुझे कॉपी सपोर्ट कर दीजिए बोला लिंटन जी ओके मैसेज भी किया है ना तो मैं आपको रिटर्न करूंगी ओके एलबी रखने के बाद ठीक है ओमफ्राय जा मामानखो बेटाया देरथारबाय माथो होनो देरथारबाय बेटाया एयारानो बाजै सना आद्रा थाबाय आद्रा थाबाय होनदों माया आद्रा थाखो एयार सुमिता मानखौ हाँ सॉन्ग है बोला हाँ हिंदी सॉन्ग ओमफ्राय जा एयारा मा होनदों थाम्फै दुद्रुनाय होनदों ना असा एयार दिनैथ' रावबो एलबियो नुनासैना नेट गैयै नेट प्रब्लेम जाबायना ओमफ्राय मरनाया मा होनदों ओमफ्राय 10 थासिम आच्छा थादो रा बाजै होनदों थानाया बिदिनो टाइमा जालांखागोन दा मदमा डिउटि दं नामा टाइमाथ' जाखागोन डिउटियाव दं होनबा नोङो मदमा ओमफ्राय जा एमा मा होनदों ओमफ्राय जा अरना मा होनदों आप साबस्क्राइब होबाय आब' सना होनदों आं साबस्क्राइब होबाय आब' सना होनदों अरन नार्जारि दे आगै आं नोंनो बेक हरगोन दे मेसेज हरनानै दोनखाबाय नामा आगै मेसेज हरनानै दोन दे आगै दे ओमफ्राय जा सनजिमाया मा होनदों मा ओंख्रि संखो बाजै सना दार्लिं होनदों ओंख्रिया जोंनिया बहल आरोना सनजिमा आगै ओमफ्राय जा सुमिता मा होनगोन मेरा दिल की अच्छा कितना पागल है जो प्यार तुमसे करता हूँ अच्छा ओमफ्राय एमा जामानगोन बेटाया मा क्लास मोनखो सासेल' नामा होनदों बेटाया मा होनो क्लास 1 मोनबाय आरोना ओमफ्राय सासेल' ओमफ्राय जा अखान हेल' होनदोंना हेल' अखान ओमफ्राय जा एयारा मा होनगोन गोसोनि खोथा फोरमायनो आद्रा थाबाय नंगौ नामा एयार र' मालाबा फोरमायदोलायब्रा ओमफ्राय जा एयारा सरि किरणा जामाय हेल' आब' आफ्टर ए लं टाइम गुड टू सी यू बिउटिफुल अच्छा थेंक यू जी करण आगै आया ओमफ्राय माबाया मदना जामानखो 9थानिफ्राय दं होनदों 9थानिफ्राय डिउटि दं आच्छा दालाय दाथ' 8था जाबाय आरोना मोजाङै आरो मानखो अके जागोन बाजै होनदों
लाइफफोरा सिनेमा बाया ना नेटाथ' दासो फैखादो ओमफ्राय र' दे सना जिउ दसे फैफिनगोन दाना दे या दे ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनो थेरापी आके जो तेरी देखे थेरापी ये दिल हो गया संभालो मुझको मुझको वो मेरे यारो संभालो मुश्किल हो गया बोला अच्छा सुमित यार मन का लाइक डान ना थैंक यू यार लाइक नहीं था उसने ना बने थेरापी आके ना ऐसे सॉन्ग भाई सुमिता मुझसे क्या बोला आपको है प्यारी प्यारी और तुम मुस्कुराने की बात करते हो अच्छा गाना गाना भी आता है क्या रे सुमिता को गाना गाना आता है ओमफ्राय जोंहा जांगिला नुजाफैदों आरोना हेलौ मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया जोंनिया बहल आरोना ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा I am watermelon नुजाफैदों आरोना बाजै नायाक लाइक गानदों थैंक यू नायाक watermelon नाम चेंज कर दिया क्या हाँ नायक जी नायक लाइक सॉरी नाम चेंज कर दिया थैंक यू लाइक करने के लिए ओमफ्राय क्या बोला जी बाजै होनदों ओके देवर जी ओके ओमफ्राय जोंहा एसएम नुजाफैदों आरोना लाइक दानाखैनो थेंक इउ एसएम सिस्टार गोजोननाय थाबाय दै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मन'जय मा होनदों हेल' आब' होनदोंना हेल' आगै मन'जय मा खबर एसएम मा खबर ओमफ्राय मन'जय मा खबर ओमफ्राय जोंहा रन्जित मा होनदों हाय होनदोंना हाय रन्जित ओमफ्राय जोंहा जदमनिया मा होनखो हाय होनदोंना हाय ओमफ्राय जांगिलाया मा होनखो बाजैयालाय बबेनि जाखो होनदों आं मा होनो आसामनि दै आङो माबा सापागुरियाव थायो आरो आङो दै ओमफ्राय जोंहा एसएमआ मा होनखो मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रिया बहलसो जोंनिया एसएम ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनखो मेरी मेरी महबूब ख्यालों में होगी आस होगी आस रुस्बा तेरी गोलियों में मोहब्बत बोली होगी गाना लिख के दीजिए रे सुमिता ओमफ्राय जोंहा मन'जया मा होनखो मोजां आब' नोंनालाय मा खबर होनदों आरोना आंनाबो मोजां साबागै मन'जय ओमफ्राय जोंहा सिमियन नुजाफैदों हेल' आब' होनदों आरोना हेल' आगै ओमफ्राय जोंहा सुमिता तेरी चेहरे में वो जादू है नजर नहीं आती नजारे हम क्या देखे अच्छा ओमफ्राय जोंहा मा होनखो सिमियना मा होनखो ओंखाम जाबाय नामा आब' ओंखाम जाथ'वाखै सिमियन आगै ओमफ्राय जोंहा जोगदाव बर'आ नाम्बारखौ होआ मानो आब' होनदों आरोना आदसा नाम्बार आदसा नाम्बारखौ होनदों आरोना आगै ओमफ्राय जोंहा एसएमआ मा होनखो नोंसोरबो बर'
बहल होनो नामा फोरलासो बियो दां बुङो दां होनदों आदसा बहल होनो जोङो एसे सिस्टार ओमफ्राय मोनसेखौ जिंखा होनो मोनसेखौ बहल होनो आरोना फोरला होनो बै माबा आरो ओरैहाय माबा सानजाखैजा होनो फोरला होनो ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनखो तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है अच्छा तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है आपने लिखा तो मुझे गाना आ गया ये तो नहीं आता सुमित ओमफ्राय जोंहा सरि मनजया मा होनखो मा ओंख्रि संखो आब' होनदों ओंख्रिया बहल जोंनिया मनजय ओमफ्राय जोंहा आदसा मरमि अन होनदों आरोना थेंक इउ अन होनदों थेंक इउ मरमि थेंक इउ ओमफ्राय मरमि बिमा अके थेंक इउ ओमफ्राय जोंहा ए आरो मा होनखो बोराबदों नामा नों आंखौ थाम्फै दुद्रुनाय होनदों होद बोराबाखैलै मा बोराबलाबायनोब्रा आइया ओमफ्राय जोंहा जांगिलाया मा होनखो बे डिस्ट्रिक्टनि जाखो बाजैयालाय नोङो हजाय डिस्ट्रिक्टनि होनदों हजाय डिस्ट्रिक्ट आङो मा होनो चिरां डिस्ट्रिक्टनि आरोना जांगिला डिस्ट्रिक्टआ चिरां ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनखो ना अके ओमफ्राय जोंहा सिनियरना मा होनखो आब' नोंजोंल'सो इन्टारेस्टिं मोनो आब' होनदों नंगौ नामा थेंक इउ सिमियन आगै ओमफ्राय आकाशआ जोंहा हाय होनदों आरोना हाय आकाश ओमफ्राय जोंहा रनजितआ मा होनखो गेम अभार हाय होनदों आरोना ओमफ्राय एसएमआ मा होनखो क'क्राझारथिंसो फोरला बुङो होनदों क'क्राझारथिं आरोना ओमफ्राय ओरै सानजाखैबो होनो ना मायोथाय सोरबा होनो खोमा सानजाखै माने आदामोन दं आरोना माबा र' खोनायो आं बिसोरखौबो ओमफ्राय जोंहा सिमियन फंबाया मा होनखो जोंनि उदालगुरियाव फलसो होनो आब' होनो ए फल अके ओमफ्राय जोङो बहलसो होनो आरोना फल बेलेग खोमा नामा ओंखायनोथ' हमनो हाया माखौबा जोंहा एसएमआ मा होनखो जोंनि जोंनि रङियायाव बहलसो बुंखायो होनदों आरोना बहलसो बुंखायो आरो ने होमबा नोंसोरबो मा बहल होनो आरोना एसएम सिस्टार ओमफ्राय मा होनखो मुरमिया जा अनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा गायत्रिया मा होनखो मोजां नुदों बाजै होनदों नंगौ नामा दे थेंक इउ दे ओमफ्राय जोंहा मुरमिया मा होनखो अन ओमफ्राय जोंहा एसएम सिस्टारा अन मुरमि थेंक इउ सुमिता मा होनखो You looking so beautiful, girl. Oh, Sasmiji, thank you. SM sister on. दिनैथ' नेट प्रब्लेममोन एलबि होनो होआसै नामा मानसिफ्रालाय ओमफ्राय सुमिता मा होनखो सुमने क्या बोला सुमका गिरा दे बोलेरी के बाजार में अच्छा इसको गाने में नहीं आएगी मुझे झुमके गिरा दे बोलेरी के बाजार में अच्छा एपी गाना है ना सुमित ओमफ्राय जोंहा मरमिया होनदों बिमा सना खबरफोरा मोजां ना सना होनदों खबरा दङ बिदिनो बिमा गेजेरावनो आरोना मोजां गाज्रि ओमफ्राय जोंहा मा होनखो मनजया आब' नोंसिना मा गामि होनदों आदसा गामि आं माबायाव सापागुरियाव थायो आगै सापागुरि गोजोनपुरायाव थायो आरोना मनजय आगै
ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनखो ओमफ्राय आंनि गामियाथ' फानबारि होनो आरो ओमफ्राय जोंहा सिमियन जानायफोराबो एखे जाया बेखायनो भाषाफोराबो आलदा आलदा आब' होनदों जानायफ्राबो एखे जाया नंगौ नोंनाया जोंना एसे बर'निया एसे बेलेग जायो जों थावजों जायो आरोना ओमफ्राय ओरैहाय आरो आदा मोनहा सानजारि दं आरोना बिदा बिसोर आरो खारैजोंसो जायोना थावखौनो जाखाया बिसोरो खारैखौसो बांसिन जायो ओमफ्राय जोंहा थाव जाग्राखाय जानो सुखुवा बारा बेखौ ओमफ्राय जोंहा एस सिस्टारा मा होनखो बानलु बोरदोन माखौ होनो आगै बानलु बोरदोना बानलु बोरदोनाथ' बै गिदिर गिदिरखौसो होनो खोमालै गिदिर गिदिर थायोना सिस्टार मोनसे ना गुफुर गुफुर फिसा फिसाखौसो होनो नामा बानलुआबो बिराद जातनि दंलै सिस्टार बेखौथ' फानलु बरफसासो होनो बै गिदिर गिदिरा बेखौ फानलु बरफसासो होनो आरोना बेनि नामखौथ' मिथिला फानलु बरफसो होनो ओमफ्राय बोरदोना जाहैबाय गुफुर गुफुर मोनसे थायोना फिसा फिसा ओमफ्राय आरो बै फानलु फिसा फिसा थायोना लकेल फिसा फिसा फानलुआ बेखौथ' नाम मोनथिया आरोना फानलु फिसासो होनो आरो फानलु फिसा ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनगोन हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना ये भी गाना अच्छा है बहुत मुझे अच्छा लगती है ये भी गाना बहुत अच्छा लगती है सुमित जी ओमफ्राय जोंहा मरमिया अन जोंहा जांगिलाया मा होनखो बाजैना गथ'फोरा साबैसे मोनखो होनदों सासेल' दं आरोना आंनिया मा होनो जांगिला आगै सासेल' जोंहा मरमि बिमा सना बायलायदों दे बिमा दे बायबाय दे ओमफ्राय 2 थारिखनिफ्राय फ्रि जासिगोन बिमा सना होनदों 2 थारिखनिफ्राय आरोना आदसा दे बिमा दे एगजामा दा सोलिगासिनो ना नोंहाथ' सोलाबबावदोंसो नै बेरायनो खामानि गारनानै बेरायबावो नामा नोङो सोलाबाबाबो ओमफ्राय सिनियरना जोंहा मा होनखो बोरदोनखौ फिसाखौसो बोरदोन बुङो होनदों बोरदोना मा होनो बै फिसा फानलुआ खिन्थु गुफुर गुफुर जायोना बेयो बोरदोना ओमफ्राय आरो मोनसे गोथां फिसा फिसा दंबावोना बिराद बिदिनो दंलै फानलुआबो ओमफ्राय जोंहा मनजय फंबाया मा होनदों गोजोन फुरियाव माथो खाथियावनो जोंनि आब' होनदों खाथि जायो जोंनि आब' होनदों आरोना नोंलाय बबेनि होनबालाय मा होनो आगै ओमफ्राय जोंहा एसएमआ मा होनखो फिसाखौसो होनोदां बिनि थिरिंगि हालं होनो जों होनो मा होनो एसएम सिस्टार बे मा होनो फानलु बोरदोनाबो गुफुर गुफुर थायोना फिसा फिसा आरो मोनसेया गोथां जारला जोंना ओमफ्राय जाहैनास्रि आगैया लाइकल' आब' ओइथिंलाय होनदों थेंकिउ आगै हायनास्रि लाइक होनो फैयो आरोना गोजोननाय थाबाय दे आगै लाइक होनो फैनायनि थाखाय जोंहा नेट गैयामोन ना मानसिफोरनि भिडिअ नायनोसो लाबाखै दे ओमफ्राय सोरनावबा खिन्थु सर्ट भिडिअआव थांला दे मेसेजआनो माबानावबो थाङाखै खोमालै मा होनोमोनलाय मन्दिरा आगैनावबो थाङाखै नायाखै खोमासो सानसिगोनसो ओमफ्राय जोंहा माबा मथमा फंबाय आगैया मा होनो बानलु फाग्लाखौ होनोलै बाजै होनदों बानलु फाग्लायाथ' बे गुफुरखौनो होनो खोमालै बानलु फाग्ला ना बानलु होनो आरो आं नाम मिथिलाय लालै माबा फानलु गिदिर फानलु फिसासो होनलाबायो ओमफ्राय जोंहा मा होनखो गायत्रिया जोंहा मेसेज दोनबाय आरोना ओमफ्राय सुमिता मा होनखो
Okay ji, bye bye. Next time, my sweet dear बोला. Okay, सुमित जी, bye bye. टाइम एग्जैक्ट होगा तो मैं आपकी एलबी में आऊंगी. ओके सुमित जी. लेकिन मैं अगर एलबी में नहीं आ पाया फिर भी आपका जो वीडियो ना इसको मैं देखूंगी, मैसेज करूंगी. ठीक है सुमित जी. ओमफ्राय जा सिमियना मा होनखो बिखायानो दहाय हो बिखायानो दहाय बोबाय आं जानाय बोबाय आं जानायफ्राबो एखे जाया. ओमफ्राय बोनायाबो एखे नङा होनदाना. बेखायनो दहाय बुंदों. आच्छा बेखायनो दहाय बुंदों आं जानायफ्राबो एखे जाया ओमफ्राय बुंनायफ्राबो एखे जाया. नंगौ आगै एसे दावराव जाबाय नामा? मा रायलायदों बाबा? नंगौ आगै सिमियन फंबाय. गासिबो बेलेग बेलेग जाजोबो आरोना. लिरनायाबो एसे बेलेग बेलेग जाबावो बायदि मोनदां. ओमफ्राय जोंहा सन्जिमायाहाय होनदों आरोना. हाय सन्जिमा. आरो महर मानसिनि भगबानाबो मानसिनि महरखौ एखे एखे दानानै हरा आरोना. सिमियन फंबाय बेलेग बेलेग दाना हरो. ओमफ्राय जोंहा महरमाया अरा होनदों आरो जोंहा ना. सानैजों बिदा फंबाय. हा खर' सालायबायसो. ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो एसएमआ अन दाना. थेंक इउ. ओमफ्राय जोंहा मन'जया मा होनदों साफ्राकाटानिसो आंहाबो होनदाना. साफ्राकाटानि आरोना. जाया मा होनखो मा ओंख्रि बाजै सना होनदों. ओंख्रिया बहल जोंनिया आर. ओमफ्राय जोंहा मन'जया मा होनखो आब' आङो साफ्राकाटानिसो आं होनदों. साफ्राकाटानिसो आरो आदैना. साफ्राकाटा. ओमफ्राय जोंहा एसएमआ अन होनदों आरोना. जोंहा बिजन फंबाया नुजाफैफिनबाय. मा ओंख्रि जाखोलै आब' होनदों. ओंखाम जाथ'वाखैनो फंबाय. माबा बहल ओंख्रिसो. ओमफ्राय जोंहा गायत्रिया बाजै अननानै आंनि गायत्रि औवारि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदोबा प्लिज होनदों आरोना. गायत्रिया मा होनो गायत्रि फंबाय मेसेज हरनानै दोन दे आंनि भिडिअआव. बेग हरफिनगोन आङो दे. बेग हरफिनगोन आं. मैयानियाबो सोरबा सोरबा दं नामामोन. आं बेग हरफिनजोबगोन दे. माने दिनै नेट गैयामोन ना. ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया सिमना आब' एखे जाया होनदों आरोना. एखे जायाथ' आरो आगै. ओमफ्राय जोंहा सुमितआ अके होनदों आरोना. अके दान होनदों. सुमितजि अके दान. ओमफ्राय जोंहा फोरमेना मा होनखो हाय बाजै जिरख'नाय सना होनदों आरोना. हाय बिबोनां मा खबर? ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनखो ओके ठीक है बोला. हाँ जी ठीक है सुमित जी. ओमफ्राय जोंहा माइदांस्रिया मा होनखो हाय होनदों आरोना. हाय माइदांस्रि मा खबर? ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनखो जोंहाबो बहलमोन गोखासो आब' जोंना बहला होनदों. बहला गोखासोमोन आरो. आच्छा गोखाबाथाय जानो हाला गारखाबायसो आरोना. संनानै साखिग्रोनोसै ओमफ्राय गोखाबाथाय जाला आरो जानो हायाना गारखायोसो. डाइरेक्ट गारखायो आरोना. ओमफ्राय जोंहा माबा एसएम सिस्टार होनदों थेंक इउ. ओमफ्राय जोंहा मन'जय बर'आ आब' नोङो साफ्राकाटाखौ सिनायो नामा होनदों. साफ्राकाटाया बावलायलांबायसो दे. साफ्राकाटायाथ' ओरैमोन नामा ने माबाखै अभार ब्रिजखै. हा सरि फैला साफ्राकाटाया. बावदों दे मा होनो आगै साफ्राकाटा. मिथियो आगै बावथारदोंसो नामखौ. ओमफ्राय जोंहा एसएम सिस्टारा मा होनखो सिमियन आगै अदालगुरि उदालगुरि
उदालगुरियाव खारै आच्छा उदालगुरियाव खारै जायो ना जाया होननानै सोंदों नै माबाया जा एसएम बड' अफिसियेला जोंहा सिमियन आगै उदालगुरियाव खारै जायो ना जाया होननानै सोंदों खिन्थाहरदों मोजां सिमोनखौ मा बुंगोन जानो हायासै गारजोब्बाय बायसो होनदों गोखाबा जानो हायाथ' गारजोबोसो जोंबो संनानै ओरैनो लस गारजोबो आरोना खारै जायो ना जाया नों खिन्थाहरदो सिमियन बसुमतारी आगै जा एसएमआ सोंदो आरोना ओमफ्राय जा मनजया मा आंखौ अन होनदों आरोना थेंक इउ मोजां सिमना मा होनखो जायो जोंनि उदालगुरियाव खारैखौ होनदों जायोनो उदालगुरियाव खारैखौ मोजां सिमना आंखौ खारैल'सो सोलियो खारैल'सो सोलियो मोजां एसेमा मा होनदों सानजारिफ्रा जाखायोना सिमियन आगै होनदों आरोना सानजारिफ्रा बांसिनानो दालि ओंख्रिखौबो जायो बिसोरो मा होनो खारैजों जायो आरोना मोजां सिमना मा होनखो जोंनो सानजारि आब' होनबाय जोंनो सानजारि आब' होननानै सिमोन फंबाया ओमफ्राय जा एसेमा बिके आगै आंबो गसाइगावनिसो होनदों आरोना आच्छा गसाइगावनि आरोना नोङो मा होनो गसाइगावनि आरोना सिस्टार ओमफ्राय बबाव हाबा जाहैगोन दायो सिस्टार फिसा बिरजुना मा होनखो आंलाय जायामोन बेफोरखौ होनदों ए खारैखौ आरो नामा बिरजन आंलाय जायामोन बेफोरखौ होनदों आंबो सानजारि जाबाय दा रङियायाव हाबा जादों होनदों आच्छा रङियायाव हाबा जाबाय आरोना सानजारि जाबाय ओमफ्राय खारै जायो दानिया होमबाथ' नोंबो सिस्टारना एसएम गसाइगावनिबा माबाखौ मा होनो रुपामनि मन्दिरखौ मिथिगोन नोङो होमबा ना गसाइगाव गामिबा हा आच्छा गयबारि गसाइगावआथ' गयबारि सानबाय ओमफ्राय जा सिमियना मा होनखो बेसर खारै बानायो जोंनिथिं आब' बेसर सबायखौ होनदों आरोना सबाय खारैखौथ' बेखौथ' सबाय खारैखौ जोंबो जायो माबायो आरोना अनला ओंख्रियाव होयो ओमफ्राय सबायाव होयो एसे एसेल' होयो आरो खिन्थु ओमफ्राय जा जिकुसआ मा होनखो जा जिकुस ब्लग हेल' होनदों आरोना हेल' जिकुस ब्लग ओमफ्राय जोंहा मनजया मा होनखो आब' आङो स्कुलाव गोजोन फुरिथिंनो थाङोमोन थालिगाव होनदों आच्छा गोजोन फुरिजों थाङो आरोना थालिगाव थालिगाव बै माबा मोनसे स्कुल नंलाय हाइ स्कुल ना बेयाव नामा ना अबावबा आगै ओमफ्राय जा जिकिउसा जा ओमफ्राय जा बिरजना आंलाय जाया फेरनि बेफोर जाफेरनो आच्छा आंलाय जाफेरनो मोनाखै खारैखौहाय होनदों आरोना ए खारैखौ जाफेरनो मोनाखै आरो नोंहा बिरजन फंबाय ओमफ्राय जा एसएमआ मा होनखो
रुफामनि मन्दिर होनदों रुफामनि मन्दिरखौ सोंदों आं मिथियो नामा ओमफ्राय जोंहा एसेमा मा होनदों जोंना थालिर बिफांनिसो खारै बानायो होनदों आरोना थालिर बिफांनिबो बानायो जोंनिखौबो फानो बानायनानै फाननायालाय सिस्टार थालिर बिफांनिखौबो ओमफ्राय बारा सबाइनिखौ साबसिन मोनो आरोना सबाइनि खारैखौ दा ओमफ्राय जोंहा अरना मा होनदों आब' आङो मेसेज हरबाय होनदों दे आगै दे बेग हरगोन आं दे आगै दे एलबि दोनबाथाय हरगोन दे आगै दे आरो आङो दा मोनायाव सोलाबाबा गाबोन मर्निंआव बेग हरगोन आं आगै दे 7:30 मेसेज हरनानै दोनगोन आं भिडिअ नायनानै दे ओमफ्राय जोंहा अरना हरना दोनबाय होनदों आरोना दे आगै दे ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो मा ओंख्रि बाजै ओंख्रि होनदों आरोना ओंख्रिया जोंना बहल आरोना बड' गाजोला बड' गाजोला जोंना ओंख्रिया माबा मा होनो बहल ओमफ्राय जोंहा जुम्बिखे हाय होनदों आरोना हाय जुम्बिखे ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनखो बाजैया दाउजों अनला जायोना जाया रा हो दाउजों अनला जायोना जाया जायोब्रा मा होनो महतमा आगै दाउजों अनला जायो टेस्टि जायोना ना दाउजों अनलाया ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनदों गैया आब' गैया आब' जोंनावहायबो बाजै जोंनावहायबो बाजै हटेलाव थाबाबो मोनजायाखै आब' होनदों हटेलाव थाबाबो मोनजायाखै आरोना ओमफ्राय जोंहा हायनाया लाइक दान बाजै सना होनदों ना थेंक इउ दे गोजोननाय थाबाय हायना आगै जा एसेमा मा होनखो बिके आगै दे बाय बाय आङो एन हाउस बियानिनावबो थांनोसै दे मा होनो एस एम सिस्टार दे थांदो दे माने दहाय सानावबो नेट गैयामोन नालाय दे थांदो दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सापर्ट होनो फैनायनि थाखाय दे एस एम सिस्टार ओमफ्राय जोंहा मन'जया मा होनखो आं दा बङाइगावसो हाबो आब' होनदों आदसा बङाइगावसो हाबो आरोना दा ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनदों माबोरै दं दा बाजैनो होनदों दंथ'यो बिदिनो मोजाङैनो दंथ'यो आरोना बड' ओमफ्राय नोंहालाय बोरै दं खिथादो दे हायनाया जोंहा अन होनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा जानबिया मा होनखो माबोरै खबरा होनदों खबरा मोजां आंनिया जानबिखे नोंनिया माबोरै खिथादो दे ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनखो जानांगौ बाजै होनबा साइज जायो मानसिया नंगौ नामा ओमफ्राय जोंहा मिस्टार प्रेमा मा होनखो हेल' बाजै आइफन दे आइफनसोबाव नामा ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो मोनथाया जोंहा मा होनखो मोनथाय देब'गरबा आदसा कैसे हो आप बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो मोनथाय ओमफ्राय जोंहा मिस्टार प्रेमा मा खबर बाजै होनदोंना खबरा मोजां आंनिया मिस्टार प्रेम नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा मनसा आब' मोनहा दाबो ओंखाम जायाखै नामा होनदों आरोना ओहो जाथ'वाखै आगै ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनदों आंबो मोजाङै दङ बाजै नों बबेनि बाजै खिन्थादो होनदों आङो माबा आरोना आसामनि आङो आसाम सापागुरियाव थायो आङो आगै नोंना बेनो जाखो बड' आगै ओमफ्राय जोंहा मोनना मा होनदों बाजैना मबाइला आइफन नामा रा नङा आइफन नङा आइफन लानो हायाहाय एफा एफा दाम माथो ना नुफेराखैनो आइफनखौ माबायदि दखानाव थांबाबो नुवा माथो ओमफ्राय जोंहा रिगु मालाया हाय होनदोंना हाय रिगु माला जोंहा बड'आ आंबो क'क्राझारनिनो बाजै होनदों आदसा क'क्राझारनि आरोना नोङो
ओमफ्राय जासिङो ना मा होनखो मा होनदों मामाया राजाया उन्दुवाखै आब' दाबो ओहो उन्दुवाखै दानो उन्दुवाथ' बियो सानाव दसे उन्दुदों ओमफ्राय दा साराय 11:00 मा होनो 12 बावलायो ओजा बेदर ना मा होनखो दिनैथ' आच्छा आब'आ नेटवार्क जायैया माबायदि मोननाय मबाइलखौनो नायबाय थादों नेबाय थादों ओमफ्राय खिन्थु बोरैबाबा मोजां जादों आरोना नेट नांबाथाय एलबि होनाय माबानाय मबाइलाव बिजि थायो नालाय ओमफ्राय एसे आङो खामानि मावनो चान्स मोनदों आरोना न' एरि फोसाबदों एसे बेजों फंबाय खिन्थु थानोबो सुखुवा मबाइलखौ नायफ्लांबाय थायो नेटआ माला फैगोन सानबाय थादों आरो ओमफ्राय मथमाया फिसामोन माथो केमेरा क्वालिटिया मोजांथार जायोरा होनदों आच्छा आंनिखौ होनदों आरो नामा ना आइफोन नङाहायबा आइफोन नुफेराखैनो केमेराया मोजाङानो खोमा होमबा एसे आंनिया ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनो मा खालामनो गेस गाबोन असिम थांदोंमोनलाय आच्छा नैबे केमेरासिम ओमफ्राय बड'आ मा होनखो बाजै आंबो इउटुबारमोन गोदान आंखौ सापर्ट खालामनो हागोन नामा बाजै होनदों मा होनो मेसेज हरनानै दोन दे बड' दे आंनि भिडिअआव आं बेक हरफिनगोन दे बड' गाजोला आगै ओमफ्राय फन फैना होदोंमोनहाय सनाफोर माबा गेसनि माबा ओमफ्राय जोंहा मनजया मा होनखो आब' नोंसिना न'आ पुरि ना अबेथिं होनदों गोजोनपुरि अबेथिं होनदों आच्छा आं गोजोनपुरियाव थायो भारासो थायो दे आगै माबा नैबे माबायाव थायो आरोना रुनुमिल खाथियाव गोजोनपुरि मिथियोना गोजोनपुरि हाइरड खाथियाव थायो आगै ओमफ्राय जोंहा सिनियर ना मा होनखो ससमा गानदो आब' गाबोननिफ्रायनो ससमा गानदो ससमाथ' गाननांसिगोन नामा माबायोहाय मबाइलाव नायबाय थाबाथाय मोनानो माथो ना ओमफ्राय जोंहा मरमाया मा होनदों आइफननि बादि नुयोरा आइफन बायदि नुथारा बुंबाथ' मोजाङानो आंनियाना आइफन लानांसिगोनहाय होमबालाय आङो आरोबाव ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनदों लाइक दोनदो आरोना लाइक दोनग्रा जाबाय थेंक इउ दिपक लाइक एलबि होदोंमोन नामाब्रा बाहेरायाव थांदोंमोनलै दसे गैया सोर एलबि होदों सोर होआसै नुवासै ओमफ्राय दसे मबाइल बोलायनायाव दाउथुखौ नुनानै एसे लाइक हरबाय लाइक दान ओमफ्राय जोंहा मा होनदों बड'आ अके जागोन बाजै होनदो आरोना आगै मेसेज हरनानै दोन ओमफ्राय जोंहा दिपकआ मा खबर बाजै होनदोंना खबरा मोजां आंनिया दिपक ओमफ्राय जोंना बिरजों फंबाया आंलाय टेनसन जायाखै आब' टेनसन जायाखै आब' मबाइल दंखानायावबो फैदो आरोना आंलाय टेनसन जायाखै आब' मबाइल दंखानायाव
माने मा होनखो नेटा बन्द' खायसोंदो आरो नोङो ना नेट जायैखाय बुंबाय आरो नोङो गोजोन फंबाय माने जायोना मानसिफ्रा नेट गैया नालाय मा खालामनो मा मानो थानो सुखुवा मानो सुखुवा ना मबाइल गैयाबानो मा होनो मबाइल दांबाय थाग्रा मानसिफ्रा थानो सुखुवा जायो नालाय ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनदो लादो बाजै होनदो लानांसिगोन र' आइफनखौ ओमफ्राय जोंहा मा होनदो मा ओंख्रि संखो बाजै होनदो आरो दा ओंख्रिया माबा बहलसो जोंनिया दिख' ओमफ्राय जोंहा जोगदावा मा होनदों बबे जिल्लानि आब' होनदों आरोना आङो चिरां जिल्लानिलै आगै ओमफ्राय जोंहा मनजया मा होनदों आब'ना मा मबाइल आइफन नामा आब' नोंनि मबाइलनि नामा होनो आइफन नङालै आगै रियेलमिसो खिथुखै केमेरा गल गोनाङा रियेलमि ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनदों गुडनाइट आब' बिदिबा आङो आदसा उन्दुनोसै दे ओंखारबाय आङो आब' गाबोन लोगो मोनसिगोन होनदों दे आगै सिमियन गुडनाइट दे गाबोन लोगो मोनफिनगोन दे ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनदों बाजै आंहा दुगैसै बाजै नोंहा थाथ'दो एसे आसा थाबाय नोंनि सापर्टखौ बाजै बायनो फंबाय आं हरफिनखागोन बेक मेसेज हरगोन आङो दे फंबाय भिडिअ नायनानै मेसेज लाइक हरगोन आं दा सोलाबाबाबो गाबोन मा होनो 7:30 हरगोन दे फंबाय खिथाखाबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिजन फंबाय मा होनखो आंना भुटाननि एसेमिस दंना आब' आदसा आंहा भुटान सरि सिमायाव दंना आब' ओमफ्राय आब' ओंखायनो जेबो टेनसन जायाखै आंहा आदसा नोंसिनिखै बन्द' जायाखै आरोना होमबा बेजों फंबाय जोंनियावसो जादों नालाय ओंखायनो टेनसन गैया नोंहा होमबा जेबो टेनसन फ्रि होमबा जोंहा फंबाय ना जोंहा मनजया मा होनखो रियेलमि 12 नेम आब' रियेलमि 12 नेम आदसा रियेलमि ओमफ्राय मामोनथाय नामा माबा सरि रियेलमियाथ' रियेलमि ओमफ्राय रियेलमि 11 माबासिम खोमाहाय 11 12 नंगौ खोमाहाय मोनथिथारदोंदांहाय फंबाय रियेलमि 12 ओमफ्राय जोंहा अनसुमैखौसो नुजाबोनो हादों आरोना ओइ बिमा आङो फैलायबाय दसे दे ओंखे 24 लाइक दा थेंक इउ अनसुमै बिमा गोजोननाय थाबाय दे माबा ओमफ्राय जोंहा मा बर'आ अके दे बाजै ओंखि होनदों आरोना औ आगै बर' ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनदों आदाया सुथि फैबायनो खोन्था आदाया सुथि फैबा बायनो होथार बाजै होनदों आरोना नोंदाया बाया बियो नोंदाया मागै उल्थासो जागोन ओमफ्राय जोंहा मा होनगोन बेखौबा मा होनो दामद्रायनिसो मोनदों बियो दामद्रायनिसो मोनबावदों खोमा बियो नैबे लाबाय थानायखौ ओमफ्राय जोंहा फान्दियाया मा होनखो हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ आगै ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो जोंहा गाखो बर'आ लेटल' जायोलै आंहा होनदों आरोना खामानियानो बिमा होनो आदसा खामानि सोलाबाखैमोन नामा गाखो बर'आलाय दे ओमफ्राय जोंहा रायथाया मा होनखो हेलौ आब' मा ओंख्रि होनदों आरोना ओंख्रियाबो हर जोंनिया रायथाय दे ओमफ्राय जोंहा मनजया मा होनखो आब' गुमैयालाय होनदों आदसा नंगौबे थाया आगै मनजय डिउटियावसो नालाय केम्पआव थायो आगै
केमावसो थायो मनजयाखै ओमफ्राय जोंहा मा होनदों बिरजना जोबोद हो जोब्बा एमबि जोब्बाय एमबि होनदों नामा बिरजन फंबाय गाबखामाखै ओंखाम जानो थांबाव नांगौलै हिमालयाव ए ओंखाम जानो फैनो आरोना हिमालयाव गाखो बर' माबा होनाय नोंनिखौ एसाव दंखायो हिमालयाव ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आब'आ भुटान सिमा सिम कार्ड बाहायफेरबाय नामा होनदो बाहायफेराखै आङो बिरजन फंबाय ओमफ्राय मनजया मा होनगोन आब' गुमैया जायगायाव थायो होनदों ना आब' गुमैया जायगायाव थायो होनदों ना आदसा नोंगुमैया भुटान बर्डाराव थायो ओरैहाय नांलामखै नांलाम ना गेटनि नामाव नामा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मदमाया बाजैमोनहा न'खौ फल सिलिं होदों नामा रा आदसा मा होनो जोङो मालायनावसो थायोलै मदमा मा होनो भारा थायो जोङो मदमा आगै भारासो दंथ'यो आरो दायो ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया बिमल वारिया ओंखाम जाबाय नामा होनदों ना ओंखाम जाथ'वाखै आगै बिमल ओमफ्राय जा आइ एम वाटार मिलन मा होनखो बाजै नुन मय साका दे बोला वाटर मिलन देवर जी मय साका दे मतलब नान खुद का भाषा लिख रहा है ना तो इसलिए समझ में नहीं आ रहा है ओमफ्राय जा मनजय फंबाय मा होनखो आब' दं होनदों आरोना ओमफ्राय मदमाया मा होनखो आदा माथो जोंनि खाथियावसो थायो होनदों ए नोंसिनि खाथि जायो नामा होमबा मदमा आगै SSB केम्प दंना बेयाव बे नांलाम हाजोआव माबा सिमायानो होनोना ओमफ्राय जा आइ वाटार मिलना मा होनखो खाना खाया है बोला अच्छा खाना नहीं खाया है मतलब वाटार मिलन ओमफ्राय बिमल वारिया मा होनखो ए थायो आब' नोंसोरो होनबा माबायाव थायोलै सापागुरि आगै ओमफ्राय जा मा होनखो देसि गया हाय बाजै समायना होनदों ना हाय आगै देसि गय ओमफ्राय जा मनजया मा होनदों आब' गुड नाइट होनदों ना गुड नाइट आगै मनजय मदमाया मा होनखो अ बाजै होनदों आरोना ओमफ्राय जा रायथाया मा होनखो आब' नोङो बेसे आदसा बेसे फरायनाय नोंसोर आं बारा फरायाखै आगै मा होनो रायथाइ गैयारि आगै गोसा ओमफ्राय मा होनखो रायथाया
मोजां बिउटि मा होनो एक्टर फैदों नामा लावगि दिनै ना एक्टर फैयाखैलै एक्टर फैथ'वाखै ओमफ्राय जोंहा मा होनखो बिमलआरिया नोंजों लोगोआव सोर सोर दं आब' होनदोंना आंजों आंनि फिसाला थायो आरोना ओमफ्राय बिमलआरि आगै ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनखो आदाया एसे गोजौ सोमज्रोजो ना बाजै सिनायसै नामाब्रा नोंलाय सोमज्रो सोमज्रो ओमफ्राय खिन्थु गोजौ गाहायबो नङा आरोना गाहायबोथ' होनना बांद्राय गोजौबो नङा आरो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों दिपकआ अन होनदों ना थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनदों हेल' होनदों ना हेल' मिस्टार इण्डिया आरो जोंहा दिपकआ मा होनदों फन फैदोंमोन होनदों ना आदसा नोंना फन गाबदोंमोन आरो ना रायज्लायखांबाय ओमफ्राय दिपक ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो कमेन्टफोरानो मोजां जाया आंना आब' ओमफ्राय नेपालिनिसो थांदेरो आब' आंना कमेन्टआनो जेबो नङा दे बिरजन फंबाय नेपालिनि फैदेरबाबोथ' सापर्ट खालामदोंना बिरजन फंबाय नेपालिनि ससे बर'नि ससे आरो मा भाषा रोंबावगौ बिनि ससे लिरनानै हरलाय फंबाय बिरजन फंबाय होमबाबोथ' सापर्ट खालामदों फंबाय मालायफ्राथ' रोङालै होननानै खारलांबावोसो आरो मा बुंबावोसो नोंथ' रोङाबाबो थांबावासो ना नेपालिनि लिरनानै हरबाबो हरजायाब्रा फंबाय फरायनो रोङाबाबो नेपालिनिखौथ' रोंखानाय नङा ओमफ्राय लिरनानै हरबाबो हरजायाब्ला बादां बुदां फरायनोसो बुजिनायाथ' बुजिखाया नालाय ओमफ्राय जोंहा रायदाव नुजाफैनो हादों बेजोंबो साब खालामबाय दे सना बाजि होनदों दे आदसा रायदावा सोर जालायगोन थेंक इउ दे गोजोननाय थाबाय दे रायदाव ओमफ्राय जोंहा मा होनखो बिमला मा होनदों थेंक्स आब' खोन्थानायनि थाखाय होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनदों र' नुबाय थायो रा आं नुबाय थायो आरो नोङो सिनायोसो नामा रा नोंलाय ओमफ्राय जोंहा बिउटिया मा होनदों दंनालाय मानोथो हराखै आदसा दहायो फिसाला लादोंमोन नालाय मबाइलखौ माबा गेम गेलेदोंमोन ना आसोला नेट नाङाखै ना ओमफ्राय जोंहा रायदावा सोमज्रोजो नायनो मोजां होनदोंमोन सोमज्रोजो नायनो मोजां होनबाय जोंहा रायदावा सोर रायदावजों जागोनलाय दिपकआ जोंहा मा होनदों रायदावखांबाय बाजै आदसा रायलायखांबाय बाजै होनदां जोंहा दिपकआ एफा थाब रायलायखांबाय होनबा ओमफ्राय माबायाबो होबायनोलै दिपक इन हाउसआबो होबायनो सिस्टारा ना फन रायलायदोंमोन दा नोङो नारायाव होननानै फैबायदां ओमफ्राय जोंहा रायदावा मा होनदों मैया नोंनि भिडिअखौ नायोना नाया आब' नायो खोमा दसे रायदाव आगै ओमफ्राय नायबाबो थानो सोलाबा दां खामानि बिजि नामा रायदावा मा होनखो खोथिया बुंदां होनदों आरोना रायदावा खोथाया बुंदां खोथाया ओमफ्राय आं एयार बाजै होनदों खेथिया ओमफ्राय खिथानानै लाबाय आरोना खिथाया होननानै बाहेरायाव थांनानै माबा थफ्ला थिखोनानै मेंदोंलै आखाइया ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनदों आंबो बेसोरनि केम्प खाथिनिसो रा बाजै होनदों माथो नामाबो एखे केम्पआबो खाथि ओमफ्राय मानसियाबो मा सेम फुरा प्रफाइला
ओमफ्राय जोंहा मा होनगोन बिउटिया अ दे होनदो आरोना होमबा सिनायो नामा नोङो नामाबोथ' महन्त ओमफ्राय नोंनिया महत्मा बेनाबोथ' महन्त जाबावो बेबो ए लिरोना लास्टआव ओमफ्राय जोंहा बिउटिया अ दे होनदो आरोना ओमफ्राय जोंहा बिमला आं नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबाय आब' होनदों अ दे गोजोननाय थाबाय दे आगै साब खालामनायनि थाखाय बिमलवारि आगै मोजां बिउटिया मा होनोसै स्क्रिन एलबिसो स्क्रिन एलबिसो होनदों आदसा होदों एन हाउसआ होनदों आरोना ए स्क्रिन एलबि होदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो नों मानो बिदि बुङो हा होमबा थांनांगौब्रा माबा दिपक थांदो माबा मोजां होनबा माबाया जाबख्रिं बायना हरनो नागिरबाबो लाबावलायाबा जाखांबाय नामा ओमफ्राय दिपक बाबाया रायज्लायबाय थाथारनाय खोमाया बोरैबा मोनलायथारबाय एकदम सिरिथाथारा मोजां बिरजोना मा आगो आंथ' आंथ' जाखां सारुफाबो होनदाना हायोलै आब' आदसा आंहा नाथाय नोंहासो बुजियाना आब' लिरनानै हरब्रा बुजियाबाबो सारु सरा मेसेजआ गोलाव जाबानो जाबायना गोरों नंबाय सापर्ट होनाय जादों ना मोजां रायदा मा होनखो र' दे बाजै सना आङो एन हाउसनाव दसे होनदों दे मा होनो रायदाव थांदो दे ओमफ्राय जोंहा बिके बाजै आङो एन हाउस बाजैनियाव दसे थांनि दे होनदों आदसा दे होमबासो दासो दिपक जाबाय दा दे थांदो दे मा होनो दिपक ओमफ्राय जोंहा मिस्टारा अन दं मिस्टारा जोंहा थेंक इउ मिस्टार अफ ना ओमफ्राय जोंहा बिमला मा होनदों थेंक्सलै बाजै होनदों आरोना थेंक्सलै बाजै सरि थेंक्सलै आब' होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा मिस्टारा अन होनदों ओमफ्राय जोंहा मिस्टार प्रेमा मा होनदों सिरि नायगासिनो आङो बाजैनि कमेन्ट फरायनायखौ होनदों आदसा नायखुमागासिनोसो होनबा नोंबो मिस्टार प्रेम नायखुमायसो आरो कमेन्ट लिरनांगौब्रा नै प्रेम नायखुमाबायसो थायो होनबा ओमफ्राय जोंहा मटमाया मा होनदों बाजै सिमलानि खाथिनि आं नोंखौ मालाबा एदावनांगौ सों मानखो आदानाव सोंगोन र' होनदों ए सिमला खाथिनि आरो नोङो सों दे नोंदाखौ लोगो मोनबा मदमा ओमफ्राय जोंहा मिस्टार अशकआ ओमफ्राय जोंहा बिमला मा होनगोन आं गासैखौबो सापर्ट खालामना होखायो आं आब' होनदों आरोना नंगौ नामा ओमफ्राय नोंहाबो चेनेल दं नामा बिमल आगै चेनेल दंबा कमेन्ट गालांदो बे हरफिननोसै आरोना आगै नोंनो बिमल ओमफ्राय जोंहा मिस्टार अशकआ अफ ओमफ्राय जोंहा दिपकआ जाखांबाय होनदों ना आदसा जाखांबाय बयलार आरो दाउदैसो होनदों बा बयलार जालायदों आरो दावदै जाबावदों दे जाबाय था गोथाव मा होनो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो एभेलेबल अनलाइन ओमफ्राय जोंहा रायथाया मा होनखो अबेनि सरि आब'नि जोनोम जायगाया अबेयाव मोनदों आदसा जोंना गामिया माबालाय फानबारि होनो रायथाइ गयारि आगै ओमफ्राय जोंहा बिरजना गैया मेसेज दानबाय आरोना फानबारि मिथियो नामा रायथाइ गयारि आगै जालालै माबाया कर'ना मा होनखो आब' नों बायदि
कमेन्ट होग्राफोरा लाइक आरो साबस्क्राइब हो आब' नों बयबो सरि आब' नों बयबो कमेन्ट हरग्राफोरा लाइक आरो साबस्क्राइब हो होनदों आरोना आच्छा आब'नो बयबो कमेन्ट हरग्राफोरा लाइक आरो साबस्क्राइब हो होनदों जा अरन नार्जारिया नै लाइक आरो साबस्क्राइब होनो थिनदों आरोना कमेन्ट हरग्राफोरखौ लोगोफोर जोंहा अरना गैया ओमफ्राय जोंहा बेरजना मा होनखो सेगिय' आलु गियि मिग' गेजेमा मिनिनो गारगायो आरो रोङा नालाय मिनिनांसिगोन नालाय बेरजनाखै नोंहासो बुजिसिगोन दा बाजार आइथाया मा होनखो मिथियो आब' होनदों आरोना मिथियो आरोना ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनदों सुटियाव थांबा लोगो मोनबा सोंगारगोन आं नोंखौ आदानाव होनदों आरोना दे सों दे ओमफ्राय जोंहा मा होनखो ओरैनोथ' मा होनो अबेनि नोङो मदमा गामियाव अबेनिमोन आच्छा सिमला सिमला खाथि सिमला खाथिनि होनदों आरोना ओमफ्राय दाथ' देवथिया बेलेगावसो नालाय ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो आंना चेनेल गैया आब' होनदों थेवबो आङो बर'जों बर' हेल्प खालामना होयो आं आब' होनदों नंगौ आरो आगै दे थेंकिउ दे गोजोननाय थाबाय आगै बिमल औवारि आच्छा चेनेल गैया आरोना टाइम मोनबा भिडिअ मा होनो लं भिडिअखौबो एसे नायनानै हरदो होमबालाय आगै बिमल औवारि जा मिस्टार अशोकआ अन होनदोंना थेंकिउ दे मिस्टार अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बेरजना मा होनखो नोंनि बिबुनि नामा बिबुनि नामखौहाय सरि बिब'ना नोंनि बिब'नि नामखौहाय सोंदों आब' होनदों आच्छा बिब'नि नामखौ सोंदों आरोना बिब'नि नामखौ जोंनिया माबा होनो आरोना थुलुना होनो आच्छा बिबौ ना बिब' ना बिबौ बिबौ गैया बिब' दङ दे बिरजन बिबौनि नाम आच्छा बिबौनि नाम बिबौ गैयालै ओमफ्राय मा नाम मोनबा जोंथ' नुवासैबो ना बिरजन फंबाय बिबौ ओमफ्राय जोंहा माबाया मा समिता बर'आ हाय होनदों हाय समिता बर'आ मा खबर होनदों खबरा मोजां आंनिया समिता ओमफ्राय समिताया मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रिया जोंना बहलसो आरोना समिता ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाखो समिता जाखांबाय नामा ओमफ्राय जोंहा मिस्टार अशोकआ मा होनदों जिन्दाबाद होनदों सान्थिफोर लिरदो आरोना ओमफ्राय जोंहा धेकियाजुलि लिरदों जोंहा माबाया अशोकआ ओमफ्राय बिमला अके आब' होनदों आरोना आगै भिडिअखौ एसे नायनानै हरदो होमबा लं भिडिअखौ आगै सना ओमफ्राय जोंहा मिस्टार अशोकआ मा होनदों अदालगुरि होनदो लिरदो ओमफ्राय मासपात लिरबाय ओमफ्राय जोंहा समिताया अनदों ओमफ्राय जोंहा अशोकआ मा होनदों दामफुर ना दामफुर लिरबाय ओमफ्राय समिता आगैया जोंहा लाइक दा होनदों थेंकिउ समिता आगैया जोंहा सापर्ट लिरदो आरोना ओमफ्राय जोंहा थांगोन नामालाय लेग पिस ओमफ्राय लेग पिकआ जोंहा मा खालामदों आब' फ्रम
रं पाठशाला होनदों आच्छा पाठशालानि आरोना आगै नोङो लेटफिक अके ओमफ्राय जा माबायाव मटमाया जा मा होनगोन नोंसोरनासो मालाय हिर'आ खाथियावनो डिउटि मावनो मोनदों मोनदों रा लाखि रे ले होनदों लाखि लाखिथो आरोना खाथियावनो दङ दंनायालाय गोजान नङा मदमागै ओमफ्राय जों समिता हेलौ होनदों ना समिता अनदों थेंकिउ होनथानो थाखाय जों मिस्टारा मा होनगोन आंनिखौबा भिडिअ नाया नों होनदों नाय मा होनो दिनै नेटानो गैयाबा उसक नायनो मोनाखै रावनिखौबो मिस्टार असक आं मोनायावनो भिडिअ नागार होननायखाय मोनायाव माबा नेदोंमोन ओमफ्राय मानो माबा फैयाखै आंनाव ना आं माबा खालामाखैनोसो नामाब्रा नों मेसेज हरनानै दोन आंथ' खालामबायमोन नोंखौ साब खालामबायथ' आङो ओमफ्राय माथो आंनाव माबा फैयाखै कमेन्ट हरनानै दोनबावलाय मिस्टार असक बे फार्स्टनि भिडिअआव दे फुराना भिडिअआव दे नागिरनो खस्थ' मोनोलै फार्स्टनि भिडिअआव कमेन्ट हरनानै दोनलाय मोनायाव नेबावदोंसोमोन आं नों भिडिअ नागारनो होन्दोंमोन ना मोनायावनो आपल'ड खालामनो होन्दोंमोन ना ओमफ्राय जा बिरजना मा होनगोन नङा आब' नोंनि फिसानि नामसो सोंनाय जादों आब' होनदों ना फिसानि अके आंनि फिसालानि नामखौसो सोंनाय जादों आगै माबा आंनिया फिसालानि नामा प्रियानो आरोना बिदि सोंनाय जादोंमोन आरोना नोंनि ओमफ्राय जोंहा समिताया गुड इभिनिं होनदों आरोना आदसा गुड इभिनिं समिता ओमफ्राय जा पंकजा मा होनखो पाठसाला फैफेरबायना आब' होनदों ना आं थांफेराखै पाठसाला आगै पंकज मदमाया जा मा होनखो बाजै मोनना रुम भारा थायोबा जोंनि खाथियावनो थानो हायोमोन माथो होनदों स्कुला दि माबानाय नङा सोलिनाय नङामोन आरोना थाजायोमोन थानायालाय स्कुलाबो सोहैजायोमोन ओमफ्राय आङो जायगा सोलायबाय थानायखाय माबाबाय थानो बायो मदमा आगै जायगा सोलायबाय थायोना ओंखायनो थाफाबाय थानो बायो आं बेयाव थाफालाय बेयाव थाफालाय बेयाव थाफालाय ट्रेन्सफार जाबाय थायोना ओमफ्राय जोंहा सुमितिया अनदा मोजां मिस्टारा आं जेबो खोनाया खोनाया जेबो मेसेज हरनानै दोन गोसा बुंनि आङो दे मेसेज हरनानै दोनलाय आंनि बै फार्स्ट भिडिअआव मिस्टार असक मानो माबा नोंनि भिडिअ नागारनाय माबा फैयाखै मेसेज हरफिननानै दोनबावलाय दङ नेटआ माबा नेट दं ओमफ्राय आगैया मा होनदों जा आब' नों मा होनहरदोंमोनथाय आं मोजां बुजियासै आब' अनोबा प्लिज खोन्थाहरफिनदो होनदों आगै आङो होनदों नोंखौ मा होनो सोलाबबोबा आरोना लं भिडिअखौ एसे नायनानै हरदो आगै होनदों आरोना खोनाबाय नामा आगै लं भिडिअखौ एसे नायनानै हरदो होननानै नायदो आरोना आगै लं भिडिअखौ एसे नायदो नायनानै होदो ओमफ्राय जोंहा सिमिताया ला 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 होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टार प्रेमा गुड इभिनिं सिमिता होनदों जोंहा मिस्टार प्रेमा ओमफ्राय जोंहा इन्टारटेनमेन्टआ मा होनखो आब'आ किउटार होनदों आरोना नोंगौ नामा इन्टारटेनमेन्ट फंबाय ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनखो SSB फोरा बिदिनो न' खाथियाव मोनखायो नामालै बाजै होनदों मोननाया खाथियाव बियो मा होनो गेजेराव मोनो अरुणाचलाव दंमोन आरोना अरुणाचलनिफ्राय आरो इयाव फैबाय आरो बेयो बरपेटायाव बावसोमोन ओमफ्राय आरो इयाव थांलायबाय आरो खाथिसिनावमोन बरपेटायाव बावमोन बरपेटानिफ्राय ओमफ्राय आरो इयाव थांदो आरो इयो
भुटान बर्डाराव सिगाङावथ' मोनफेराखैमोन आरो मोननाया खाथियाव आगै ओमफ्राय दा खाथियावनो दङ ओमफ्राय फैगौ बोसोराव माबा जाबावसिगोन खोमा ना ट्रेन्सफार जाबावसिगोन खोमा बे बोसोरा थांबा ओमफ्राय जोंहा बेरजना मा होनगोन आब' नोंसोरहा बुजियाना ओंखायनो गोब्राब जायो आरो बुजिनोहाय होनदों बुजिया नालाय नोंहासो बुजिसैना बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो हरनां दहायनो मेनला कमेन्ट हरखादों आं होनदों हरलाङो दहायनो मेरला कमेन्ट हरखादों आं होनो माबा नेट गैयामोन ना मा होनो मिस्टार रसक दिनै सानसे फुंनिफ्राय नेट गैया सिखारनानै मबाइल नायबा नेटानो गैयाब्रा फाग्लासो दासो फैखादोंना बावाखैना ओमफ्राय जोंहा सिमिथाया मा होनखो गुड इभिनिं होनदों ना गुड इभिनिं गुड इभिनिं मिस्टार होनदों नै मिस्टाराथ' सानै दङ नै एमार मिस्टार फ्रेम ओमफ्राय मिस्टार अशक दङ सिमिथा गुड इभिनिं होनदों जोंहा नै मिस्टार होनदों ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो समिता आदसा गुड इभिनिं मर्निं होनदों जोंहा मिस्टार अशकआ समिता गुड इभिनिं मर्निं होनबाय मिस्टार अशकआ ओमफ्राय जोंहा मिस्टार फ्रमा समिता बहानि ब्रा होनदों जोंहा मिस्टार फ्रेमाबो समिता बहानि ब्रा होनदों नै मिस्टार फ्रेमाबो ओमफ्राय जोंहा सनजय नुजाफैनो हादों ना हाय बाजै गावदां ओंखाम जाबाय होनदों आरो ना जाखांबाय होनदों आरो ना ओंखाम जाथ'वाखैनो सनजय आगै दासो संगासिनो आरोना मिस्टार अशकआ जोंहा मा होनखो समिता मोसा आगान साब खालाम दे सुनि होनदों हाथा हरैबाय ओमफ्राय जोंहा मिस्टार अशकआ जोंहा समिताखौ होनदों आरो ना मोसा आगान साब खालाम दे सुनि होननानै हाथा हरदों ओमफ्राय जोंहा मिस्टार फ्रेमा मा होनखो अरुणाचल मा जायगायावमोन बाजै होनदों आदसा आगोलावसो दङमोन नोयो अरुणाचलाव दायोथ' भुटान बर्डारावसो दङ आरोना मिस्टार फ्रेम मा जायगा मोनबा ओमफ्राय जोंहा रायथाया मा होनखो आब' फानबारि मा गामि होनदों फानबारि गामियानो रायथाइ गयारि आगै ओमफ्राय जोंहा मदमा मा होनखो बेसोर थानायाव सिख्लाफोरबो दं दा साइज थार बाजै होनदों नंगौ नामा थायो खोमा सिख्लाफोरबो दंना SSB सिख्लाफोर नामाब्रा मा होनो मदमा आगै ना लकेल सिख्लाफोर ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो खोनाबाय आब' दासो अके आब' होनदों आरो ना खोनाबाय आरो ना आगै आदसा ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो 7 AM आवनो नेट अफ 4:30 PM नेट अन जादों होनदों आरो ना आं बाहेरायाव दंहैयोमोन आं माबा ओमफ्राय 7थासोआवसो न'आव मोनफैदों आङो मबाइल सालायनो मोनासै ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड नुजाफैदों आरो ना गावनाय मा खबर गावनायनि नै गुड नाइट होनदों नामा गुड नाइट मा खबर बे होनदोंना जोंहा माबाया बड'लेण्डआ खबरा मोजां दे बड'लेण्ड अजित फिफा नुजाफैदों आरो थेंक इउ अजित फिफा खबरा मोजाङानो नोंना बोरै ओमफ्राय जोंहा माबाया मानखो बिमला नायना हरगोन दे आब' आं मालायफोर बायदि साना आं
साननाङा आंखौ आब' आङो फुल सापर्ट खालामना होगोन दे आब' होनदाना नों बिमल औवारि आगै गोजोननाय थाबाय आरो ना आगै नायगोन होननानै माने मिजिं थाबाय आरो नायना हर दे आगै दे सना दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो औ सना आङो ओंखारनोसै होनदो दे मिस्टार अशक जागोन दे ओमफ्राय जोंहा मा होनदों ओइ दार्लिं आं ओंखारनोसै होनदों दे सना दार्लिं दे जागोन दे मिस्टार अशक दे ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो माथो मानसिफ्रा बारा गैया नामा होनदों आरोना बेबि आदसा मानसिफ्रा खमायबाय मा मानसिफ्राबो नेटआबो गल गल माबाया जाबाय थायोना आंना ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनखो औलै बाजै एस एस बि सिख्लाफोर साइजथार बरा हो बर' थानिबा बर' थानिबा लागौमोन आं होनदो बर' नङाबाबो लाजागोनदां मदमा साख्रि मावनायालाय एस एस बि सिख्ला साइस दंथारो आरोना ओंखायनो थांदों खोमाहाय बोरै होमबालाय आंनाबो बरपेटानिफ्राय खारलांथारदों होमबालाय बरपेटायावसोमोन ना ओंखायनो खारलांथारदों बोरायाबो आसोलसो होमबा आंना देन्जारसो जागोन बे बोराया ओमफ्राय जोंहा बिरसना मा होनखो सिख्लाफोरखौ खिथाबावलायथाराखैमोनहाय बोराया होमबालाय आंना ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आब' होमबा फानबारिनिसो नामा फानबारि बाजारनि बबेजोंहाय जायो आदसा मा होनो बाजारनि ओरैनो आरोना दलं खाथियावनो बाजार बारा आगै बिरसन फंबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो मिथिगौ नामा फंबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो जोहोलावा हाबाब बाजै गावदां दिनैसो नुसनदोंलाय बहानि बाजै गावदां होनदों आरोना दिनैसो नुसनदों आरोना आङो माबालै मा होनो सापागुरि दै आसामनि जोहोलाव ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो आंना खबरा गेजेरावसो बिबि होनदों आरोना आदसा गेजेरावसो आरोना बड'लेण्ड बिफा मानो आरो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आइ लाभ इउ बिमा ओंख्रि सना उम्मा आरोना दे आइ लाभ इउ दे मा होनो आइ लाभ इउ टु मिस्टार अशक बिफा उम्मा आरोना उम्मा दे ओमफ्राय जोंहा मिस्टार अशक बिफाया बाय दे दार्लिं सना होनदों दे बाय दे मिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनखो बड'लेण्डआ मबाइलखौ गोदान लादोलै बिमा आदसा बिबिसो फरायबावलायदो आंहा बिमा होनदो ना मबाइलखौ गोदान लादो बिमा होनदो गोदान लानांसिगोनहाय बिफा लानो माजों लानो बड'लेण्ड बिफा ओमफ्राय जोंहा मा होनखो मदमाया बाजै सिख्लाफोरा दुगामारिथार आदसा सिख्लाफोरा गेट पास खालामनायाव होनदों बोरायाबो ओंखायनोथ' आसोल सिख्लाफोर नागिरबाय थायो नै बेयाव थालाय बैयाव थालायसो बोरायाबो देन्जारसोलै आंना होमबालाय सिख्लाफोर नागिर ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनगोन लाइक दानलै बाजै सना ओंख्रि होनदों आरोना दाउखुमै सना दे थेंकिउ दे ब्रयलार बेदरजों जाखांबाय नामा दाउखुमै ओंखाम जाबाय ना बाजै सनानो ओंखाम जाथ'वाखै दाउखुमै ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा ओंख्रि संजाखो बाजै ओंख्रि सनानो माबासो जोंना बहलसो आरो ओंख्रिया दाउखुमै नोंनासो मालाय गोथावथारलै बयलार ना ओमफ्राय मा ओंख्रि जाबावखो दाउखुमै ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा होनखो दलङाथ' बाजारनि एसे सोनाब थायोना आब' बाजारनि सोनाबथिं बेयावनो आरोना एसे हाबनानै आगै फानबारि गामि ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनदों औलै बाजै सना होनदों आरोना ओमफ्राय मदमाया जोंहा मा होनखो बाजै जों
जों सोर हो जों सोर दं जों हो दंफायो बाजैजों सोर दंफायो होनदों आरोना आच्छा आंनि सिस्टार थायो सिस्टार गिदिर थायो आरोना मधुआ ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो हेलौ आब' आङो उन्दुनो ओंखारबाय आब' नोंनि हो नोंनि लं भिडिअखौ नायना होबाय थागोन दे आब' बाय बाय आब' गुड नाइट आब' होनदो अ दे बिमल आगै नायनानै हर दे आगै दे नायनानै होजा सना गुड नाइट दे उन्दुदो दे टाइमाबो जाहांखाब साराय नथा जाबाय नामा दा जाबाय नामा दा माबा मा होनखो औलै बाजै सना होनदों आरोना औलै बाजै सना होनबाय दाउखुमैया जोंहा मोनबाय बाजै औ फरायखांबायना बाजैजों जों सोर दंब्रा आरोना ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो हेल' औसो फरायखांबाय आङो ना बाय बाय होनबाय बाय आगै बिमल मधुमाया मा होनखो सोरबा एसामिस फरायना आच्छा होबाय थानाय खोनादों फैदों आं बाजै होनदों ए नोंगौ नामा सरि बिबोना ओमफ्राय जोंहा माबायाव मा होनखो बिरजना जों थांबा सिगाङाव बे दालाङा बायना होदोंल'मोन आब' होनदों गोदान होदोंल'मोन आब' होनदों आरोना गोदान होदोंल'मोन नामा आंखौ जों थांबा सिगाङाव बे दालाङा बानाय गोदान आच्छा बानाय गोदानल'मोन अ बानाय गोदानल'मोन आरोना थांखांबाय आरो नोङो होमबाना बिरजन दा मोजां जाबाय गोबां खस्थ' दालां बानायनायावबो दैजों बारनाय माबा दामलायबाय नै फिसालाफ्राबो ओरैबायदि जायालै बिसोरबो गथ'फ्रा देनजार ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया जन बर'आ निउ साबसक्राइबार आब' दिनैनिफ्राय नायनोसै आंबो दिनैसो नुसनदों आंना नोंनि चेनेलखौ आब' होनदोंना अ थेंक इउ दे निउ साबसक्राइबार ना गोजोननाय थाबाय जन बर' आगै दिनैसो नुसनदो आरो ना दे ओमफ्राय जोंहा दाउखौ मा होनगोन नोंनानावा आंनिसो दै बाजै आइ लाभ इउ हा हा होनदों आरोना अ नंगौ नामा दाउखुमै नोंनानाव आंनि दे दाउखुमै दे जागोन दे ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो बदि खालामखादो नोङो दाउखुमै बदि खालामना लाखादो बिमला जोंहा मा होनगोन आब' नोंनि चेनेला BKborovlog आं नोंनि भिडिअ आङो फुल सापर्ट खा आब' बाय बाय आब' आं उन्दुनोसै गुड नाइट लाबायमोन आं आब' होनदों दे गुड नाइट दे बिमल आगै सना फुल सापर्ट खालामहरनोबा आगै उन्दुदो दे सना ओमफ्राय अरना जामान ओंखाम जाखांबाय नामा आब' सना होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै अरन मदमाया मा होनखो माथो खोथायासै बाजै होनदों आच्छा खोन्थानो ओंखाम संदोंब्रा मदमा नायनो बिदों नामा नोङो ओमफ्राय जोंहा मा होनखो कृष्णाया आइ लाभ इउ कृष्णा अके ओमफ्राय मा होनगोन ओमफ्राय माबाया मा होनखो कृष्णाया ओमफ्राय जोंहा कृष्णाया मा होनदों व्हाट लेंगुवेज इज दिस बर' लेंगुवेज होनदों आरोना बर' लेंगुवेज अरे बर' लेंगुवेज कृष्णा
बर' लेंगुवेज में बात कर रही हूँ मैं ओमफ्राय जोंहा बिरसना मा होनखो होनबाथ' नोंहाबो जों थांबा फानबारिनि सिख्लाहायफ्रानोमोन खोमा आब'ना होनदो दालां बानायबा बावबावबायसो आङो दालां बानायनायखौ दै बारनानै खम खस्थ' दै बारनाङोमोन ओमफ्राय दैयाव ओमफ्राय मा होनदोंमोनलाय थांबा फानबारिनि स्कुलाव फरायोमोन खोमा आब'ना होनदों फरायोमोन खोमा आं दलं बानायबा बावलायलांबायलै माथो दलं बानायनायखौनो दलं बानायबा ओमफ्राय जोंहा जायखिया दै बारनाय गोसोआव दं आरोना दै बारनानै माबालाबायनाय होदेरनानै ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनखो मा ओंख्रि संदों बाजै होनदों आरोना ओंख्रिया जोंना बहल मदमा ओमफ्राय जोंहा कृष्णाया इउ आर आदसा बिउटिफुल होनदों आरोना जोंहा कृष्णाया थेंक इउ कृष्णा ओमफ्राय दाउखुमै मा होनखो बडि दंखायो बाजै बडि दंखायो बाजै बा फाग्लि लायो मा होनखो फेसबुकाव नुवा आदसा फेसबुकाव नुवाखै नोङो आंखौ होनदों आरोना फेसबुकाव नुयोब्रा नोंखौ दाउखुमै कमेन्ट हरोलाय आङो नोंनो दाउखुमै र' दाउखुमै नोंनो माबा खिथानोसै बावदों आङो नोंनि सर्ट भिडिअआव कमेन्ट थांलालै आंना नायाखैसो सानगोन नोङो इउटुबनियाव आरो दे इउटुबनियाव थांलालाय थांला सोरनावबा थांला मा बोरै जाबावनांगौथाय नोंनावबो थाङासैलाय दाउखुमै ओमफ्राय जोंहा अरना मा होनखो नोङो खैथासिम थागोन आब' होनदों आदसा आं टाइमखौ खिथानो हाला र' दसे थाबावनोसै नामा अरन ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो हाय बाजै सना होनदोंना हाय बिरदाव आगै ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड बिफाया र' दे बिमा दसे आं दानो फैफिनगोन दे फैफिनगोन दे मा होनो बड'लेण्ड बिफाया मदमाया मोजांथार सं बाजै ओंख्रिया होनदों मोजांथार सं होनदों आरोना ओंख्रिखौ ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनगोन मा ओंख्रि बाजै होनदों ओंख्रिया जोंनिया बहलसो बिरदाव ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो मानो बिदि जाखो होनदों मोनसेया थांला सोरनावबा नोंनाव थांला सागरनाव थांला ओमफ्राय फोरिनाव थांला ओमफ्राय नै मन्दिरानावबो थाङासै मन्दिरा आगैनाव ओमफ्राय आरो सोरनावबाबो थांबावाखैमोनलै थांलानो दांहाय सोरनावबा ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनदों फाइभ बार थांदोंमोन आब' आर्मिनि बि खेला गेलेहैनो हाय आब' होनदों आरोना सोरबा हरलायबाहाय माबानि गेसानो खोमा दोनथावलाबो माथावलाबो जाबाय ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनदों
मा ओंख्रि बाजै होनदोंमोन आरोना ओमफ्राय खिथाखांबायना मा बिदि होनदों जोंना फ्राय जादों जोंना ओमफ्राय जानांगौ थांदों होनदों आरोना गेलेहैनो ओमफ्राय थांबा फरायखांबा जा लकेल लामांगो बहानि नों बाजै होनदों आरोना जोंहाबो सोंदोंमोन आरोना आङो आसामनि ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनदोंमोन लायन थांबाय नामा खोमसि जा नुबाय होनदों ओं लायन थांदोंमोन मदमा दावखुमाया नोंनाल' जायाखैलै बाजै होनदों नोंनाल' जायाखैलै बाजै होनदों आरोना थांबाय नामा माबा गेस होफैनायनि फन फैना होदोंमोन आरोना DSC नाम्बार बिहरदोंमोन आरो हराबाबो जाया जाबाय फन फैबाय ना ओमफ्राय जोंहा फरमेन नुजाफैदों आदाया फन हराखै नामा बाजै सनानो हरदोंमोन हरो दहाय हरदों हा आदाया फन हराखै होननानै सोंदों आरोना हरो नोंदाया फन हरो फरमेन Siapa ओमफ्राय बेसना मा होनदों जोंहा फरमेना मा होनखो माला फैगोन होनदों फैगोन खोमा माबा अक्ट'बराव फैनो होनदोंमोन आरोना फरमेन आगै ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा होनखो ओंखाम जानायमोन नामा आब'नो ओंखाम जायाखै आगै माबा गेसनि फन फैदोंमोन आरो गेस होफैगोन आरो गाबोन ओमफ्राय बिनि फन फैदोंमोन आरो DSC नाम्बार बिहरदोंमोन आरो
go from video sebenarnya hello apa na hello agai go from acknowledgements ओमफ्राय जोंहा फोरमायना मोनखो मायाव मावो बाजै सन हा बाजै सना ना सन होनदों ना मायाव मावो होननानै सोंदों आरो ना मा होनो नोंदाया माबा SSB आरो ना फोरमाय शेक लेगा Maja bejan fंबाया गुड नाइट होनदों ना गुड नाइट आब' सना बाय बाय दे गाबोन रायलायगोनसै लाय दे आब' होनो दे गोजोन दे गुड नाइट दे ओमफ्राय जोंहा फरमेना जोंहा ए होनदों ना बिमल सत्रि बिमल सत्रि where are you from होनदों ना आच्छा from Assam हे बिमल बिमल इउ मबाइलाबो माबा ओमफ्राय जोंहा फरमेना मानखो बहा दं बाजै होनदों ना आच्छा नोंदाखौ सोंदों आरो ना नोंदाया माबा ओरै भुटान बर्डाराव ओरै नांलांखाया आरो ना बिमल ने बोला आसाम कहाँ पर रहते हो आसाम आसाम सापागुरि आसाम चिरां में बिमल जी बिमल ने बोला नेपाली जैसा लग रहा हो आप तो बोला लग रहा अच्छा नेपाली जैसा लग रहा है अच्छा जी मैं नेपाली नहीं हूँ ओमफ्राय जोंहा टरमेना मा होनगोन मा जादों बाजै हा मा जादों जेबो जायाखै
जेबो जायाखै आगै जादों जोंना जादों गोदोआलाय जेबो जायाखै आरोना ओमफ्राय जेबो जायाखै बुकलायदोब्रा प्लास्टिकआ माबाजोब्बाय माथो माबायदि खालामजोब्बायहाय प्लास्टिकखौ माखाबा सेस बोसोरसिगोन बेखौ नायलाय जानानै फेंगाजोबसै माबा जाथोंसै फानजाथोंसै फानजानानै माबानानै दोनसै दसे चक्लेटखौ जानानै माबायदि आयु बोसोर जासिगोनलै गैया नै मालाय ओमफ्राय जों माबा फरमेना मा होनदों जानाय बायदि नुदों बाजै सना गंना थानायखाय होनदों आरोना जेबो जायाखै आगै ओरैनो बुंदोंमोन आरोना ओमफ्राय जों अजाया मा होनदों बाजै होनदों आरोना बिबोनां ओमफ्राय जों बे दाउआ नार्जारियाफोर बिरबोबाय आरोना बे दाउ आफि सना होनदों आरोना आफा बुंदो दे ओमफ्राय मा आइया मोनसे बुस्थु बावबायना थाम्फैनि माबाया मोनायाव थाथि ओमफ्राय जोंहा बिदावा बिहामजो सना होनदों आरोना आफा सना ओमफ्राय जोंहा थरमोना मा खालामदों होनदों जेबो खालामाखै ओमफ्राय अजाया मा खबर बाजै होनदों खबरा मोजाङानो ओमफ्राय जोंहा मा होनगोन बिरदावा लिपस्टिक लायाखै नामा आफि एसे होनदों आरोना गुस्थिखौ लिपस्टिकखौ बारा लायाखै ओमफ्राय गोसोम नुदों मानोबा मा थानायजोंबो जायो नामा ओमफ्राय जों माबायाव आंबो गोसोम नुदोंबा आबजु गुस्थिखौ बे माबाजोंनो जायो केमेरायानो मा होनो आंनि जिरायनाय स्टिलजोंसो जायो ना मायोथाय अबेखैबा थाबा नुगोन आरो बारा नुगोन आरो दा
ओमफ्राय जों माबाया मा होनखो पनिरा मा बाजै मा ओंख्रि जाखो होनदोंना ओंख्रिया माबा जोंनिया बहलसो ओमफ्राय जोंहा अजाया मा होनखो आदाया माला फैगोन बासिन नोंदाखौ आङो बुंनो हालालै अजय माला फैयोथाय ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो आंहालाय आफि नोंखौ बिहावखौनो जोंहा नामसो मख'योहाय होनदों आरोना आं हालाहाय आफि नोंखौ होनदों बिहावखौनो नामसो मख'यो आरोना माथो होनबावनो टाइटेलखौल' होननोसै होनबा आङो ना नोंखौ आफा नार्जारि होनसै दे आङो नार्जारि जोंहा हाथाय खिथाबाय जोंहा आफाया ओमफ्राय जोंहा जोहोलाव नुजाफैनो नागिरदों आरोना बाजै सेंग्राफ्रा खम खारफायोमोन बे नोंजों होनदों आरोना नंगौ नामा जोहोलाव ओमफ्राय जोंहा श्री ने सिर SIR ओमफ्राय जोंहा SIR मा lo ponere ini kan dia kebetulan bisa kita makan tahu dia do apa bung dana dia apa bung apa lo bung nanggung bang dia do apa lo nanggung nama zaman ke बाजैनिया गोदो बयफ्रेन्ड आदसा फ्रिया अके दंना गैयामोन दे आदसा आंना गैयामोनलै अजय बेनो बयफ्रेन्डमोन ओमफ्राय बेनो हासबेन्ड जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनगोन मिमिन आदसा ओमफ्राय जोंहा गिर्जा मा होनगोन बा थांखो ओमफ्राय जोंहा माबा मा होनदों गिर्जावा गिर्जा मा होनखो जोंहा ओमफ्राय गिदिर गिदिर गिर्जावा दाउ बुंफा होनदों दे बुंफा होनदों दे बुंफांबाय ओमफ्राय जों मिमिन कुकिया I mean मणिपुरी बोला अच्छा आप मणिपुरी है ओमफ्राय अजया गेमोफ्रामबाय गिर्जावा जों मा होनगोन थोद आखि आं खिनो ओंखारबायहाय होनबाय आयौ मानोहाय ओंखाम जाखांबाय नामाब्रा आफा खिनो ओंखारलायनायलाय खिनो ओंखारलायनाय ओंखाम जाखांबाय नामा ओमफ्राय जोंहा SRI क्या बोला मी बोला ओमफ्राय जोंहा थारमाइना मा होनगोन बाजै सना नोंहानि बिनानावा मा खालामो होनदों आदसा आंनिया बिनानावा मारै खिथाबावनो नोंनो फिसा जब मावनानै दं आरोना मेदाम आगै मा होनो टरमेन आगै ओमफ्राय जोंहा मा होनगोन गौथमाहाय होनदों ना गौतमा जोंहा आब' होनदों औ आगै बुं दे बिदा जोंहा जाखांबाय आफि होनदों जाखांबाय आरोना मा ओंख्रि जाखो बिदा
Parang sini. Mau dan lana sih. Gथ'आ मा ओंख्रि जाखो आब' होनदोंना ओंख्रिया जोंना बहलसो आगै गौथम आगै मा गेलेदोंलै नोंसोरो मा गेलेदों बेदमान ओंख्रिया स्कुवासजों ना ओमफ्राय ना बाथोन ओमफ्राय दाउ खाजि फाजासोमोन आरोखि गोथावानो माथो आगै बिरदाव आफा मानो दासि नंनांगौ आगै होनफ्राङोना गोथावानो आरोना मोजां बिरदाव ओमफ्राय दहाय साननि आलुजों दाउदै दंमोन होनदों हाब मादो होनबा गोथावथारमोन नामा आफा बिरदाव ओमफ्राय जा माबा मा होनो थरमेना सोरनि फन फैदों बाजै रायदो होनदो आरोना मेसेज बेयाव फन गाबदोहाय ओमफ्राय जाबाय बिरदावा आच्छा दाउ खासि होनदों खासि दाउला खाजिसो फरायदों आच्छा खासिसो होनदों दाउ खासि दाउ खासि नायफिनबाय आङो दासो नै दाउला खासिबाथ' बा खम गिदिरमोन बेयो जाख'लायनो हायोना आफा दाउला खासिबा जाख'लायनो हायो खम गिदिरमोन बे ओमफ्राय दा किराना बुंदों नों मा गामिनि आब' गामि नांगौ आरोना आं सापागुरियाव थायोलै किरन ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो लाइक दानबासो होनदों दिंगा थेंक इउ गोजोननाय थाबाय दे गाबनाय दिंगा सना बे दाबजा मा होनखो खिगासिनो दं आंहा होननायसै आफा मबाइला बोरैबा गलांजाबालाय लेट्रिन सिङावनो ओमफ्राय जोंहा बिरदावा बिरदाव लेट्रिन सिङाव गलांजागोन नों दिंगाया मानसिया बङाइगावआव थांगासिनो बाजै होननानै गाबदों आरोना बङाइगावआव फैगासिनो आरो होमबा
दासो मोनायाव फैगासिनो नामा मोनायावनो नामा मा होनो जिंगा दा फैगासिनो आरो ने खामानि दं नामा अबावबा मा सरि माबा जिंगा बाजै होनदों ए फैगासिनो होनबा दासो अबेयाव थांगोनबा फैगौ मा होनदों पकरा मोनबाय होनदों होननानै गाबदों आरोना बङाइगाव बेयाव फैगोनबा माने जिंगा Rakesh, hello, Nana. Hello, Rakesh. Sono aku ayo ini कहाँ से हो भाभी जी बोला जी मैं आसाम से हूँ आसाम से सानैजोंनो आसाम कौन से जगह का है बोला आसाम सिरां राकेश जी ओमफ्राय जोंहा माबा मा होनगोन दिंगा मा ओंख्रि जाखो बाजै ओंख्रिया जोंहा माबासो आरोना बहल दिंगा ओमफ्राय जोंहा बाजै नोंसिनाव थांनि होननानै गाबदों आरोना नोंगौ नामा दिंगा फै ओमफ्राय दिंगाया नोंसिनाव थांनि होनदों आरोना ओमफ्राय जों सानै होनदों आदसा अबेयाव थांनोब्रा दिंगा खामानि दं नामा अबावबा ओमफ्राय जोंहा राकेशआ मा होनगोन
हम देख रहा है आपको बोला। अच्छा देख रहा है। खबर कैसा है राकेश? खबर ठीक है बोला। अच्छा ठीक है होना चाहिए। ओके ओमफ्राय जोंहा दिंगिया मोनगोन गाबोन वाट्स फुङाव गारि गाखोगोन होनदों आरोना। नंगौ नामा? दिंगा अबेयाव गारि गाखोना अबेयाव थांगोन ओमफ्रायलाय? जिंगा ओमफ्राय थरमेना मा होनखो? ओमफ्राय बाजै सना होनदों ओमफ्राय नोंहालाय बिनानावखौ आंनो हरगोन ना होननानै सोंदों। बिनानावखौ नांगौ नामा? ओमफ्राय जोंहा दिंगाया बाजै होनदों आरोना। लाइटा फटिफोरखौ आदसा आंनि नाम्बार ला बाजै होनदों। आंनि नाम्बार ला होननायहाय अबेयाव लानांगौलाय दा? ओमफ्राय जोंहा मा होनखो? आंनि नाम ओमफ्राय पि आर नुजाफैदों आरोना। हेल' भाबि होनदों ना। हेल' देबोरजि ओमफ्राय ब्रु होलाय बाजै होनदों। होबाय आं जिंगा ब्लु होबाय आं। ओमफ्राय मा होनगोन थरमेना होनदों आरोना। ओमफ्राय दिंगिया मा होनगोन अके बाजै होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो फिया आंनि गोदान चेनेलखौ सापर्ट खालामदो लोगोफोरनो। पि आर बड'आ गावनि गोदान चेनेलखौ मा होनो सापर्ट खालामदो होनदों आरोना। ओमफ्राय दिंगिया जों अके होनदों आरोना। मा होनो पि आर आगै आङो ओंखामसो जानो नागिरबायमोन आरोना। ओमफ्राय जोंहा अके होननानै गाबबाय दिंगाया मा अके ओमफ्राय जोंहा थरमेना मा होनखो नांगौमोन हरबा बाजै होनदों। नंगौ नामा? ओंखामा दा एलबि दोनबा हर होनदों आरोना। दा एलबि दोनबा हर होनदों। मायाव हरनो आंलाय जिंगा? ओमफ्राय जोंहा मा होनखो जिंगा ओमफ्राय जोंहा पियारा मा होनखो दे जादो बाजै होनदो। अरुना जामाखो बाजै मा ओंख्रि होनदो आरोना। ओंख्रिया जोंना बहल आरोना। नुबावाखैमोन आङो। आदसा मबाइलाबो माबा जालायबाय नै। मबाइल माबानो
ओमफ्राय स्क्रिनशट होनदों औ माबाबाय आङो र' खनसे नायबावनि ए जाबावबाय माबाबाय दे लाबाय दे लाखांबाय आङो ओमफ्राय माबाया मा होनखो स्क्रिनशट लाबाय आङो दिंगा ओमफ्राय माबाया मा होनखो एसडिया मा होनखो आब' मा खालामनो आब' मा खालामदों होनदों आरोना जेबो खालामाखै आगै ओमफ्राय जोंहा फियारा मा होनखो बाजै ना बहानिमोन होनदों बाजै नों बहानिमोन होनदों आरोना आङो माबा मा होनो आसामनि आगै ओमफ्राय सापागुरि ओमफ्राय जोंहा एसडि मा होनखो आब' स' किउटखा हो साबस्क्राइब खालामबाय आं होनदों एसडि आ दे थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय दे आगै साब खालामनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा पंकजा मा होनखो हाय जानू कैसे हो होनदो आरोना अच्छा मैं ठीक हूँ पंकज आप कैसे हो बोलो ओमफ्राय दिंगाया अके होनदो आरोना ओमफ्राय जोंहा औ ओमफ्राय दा हरगोन आं र' ओमफ्राय जोंहा थरमायना मा होनखो आंबो जाहैगोन बाजै ओंखामखौ होनदों फै ओमफ्राय मिरामिससो बहलल' ओंख्रि जेबो गैया जोंनिया दिनै मोनजायाना ओमफ्राय जोंहा फियारा मा होनखो बाजै नोंखौ जोंनि प्रडाक्सनाव मा होनखो प्रडाक्टआव नांगौमोन होनदों आरोना पियार बड'आ सोर जाखोलै पियार बड'आबा अबेनि जाखो पियार नोङो ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो लायबायना बाजै सरि औ लाबाय आङो दिंगा लाबाय लाबाय दे आङो बेनोमोन ना दहायनियानो एखे सेम लाबाय ओमफ्राय दिंगाया अके होनदों आरोना लाबाय ना बाजै अके होनबाय ओमफ्राय जोंहा अके ओमफ्राय गामिखौ सोंदों आं होनदों आचसा आं सापागुरि माने गोजोनपुरियाव थायो आङो पियार बड' ओमफ्राय जोंहा एसडि आ मा होनखो आब' नों आब' नोङो दायो भिडिअ हगार होनदों आरोना एसडि आङो भिडिअ हगारनो थिनदों आरोना दायो भिडिअ हगार होनदों भिडिअ'आथ' बानायनाय गैया आंना ओमफ्राय एसडि आगै नागारनांगौमोन दाख्लै नागारनायानो नागारनांसिगौमोन आरोना ओमफ्राय ससे माबानाय दं आरो बेखौनो मा होनो हगारना मानो जादोंमोन ओमफ्राय हगारनाय जायासै आरो जोंहा बिवाइटिया मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया माबा जोंनिया बहलसो आगै ओंख्रिया ओमफ्राय दिंगाया मा होनखो आंना नेट गैया बाजै होनदों नेट गैया माने एमबि गैया आरोना नामा दे दिंगा नेट गैया जा पियारा मा होनगोन बाजै नों आंनि सर्ट फिलिमखौ नुवाखै नामा होनदों आरोना
ओहो नुवाखैथ' आरो आं मोनसे पियार बड' सिनायाखैनोबा सिनायाखैनो आं नोंखौ पियार आंजों लोगो दंना गैया नोङो पियार ना दंखायोसो नामा ओमफ्राय जोंहा दिंगिया मा होनदों अनल' दा एलुइ दोनबा हर दे बाजै होनदो अ दे दिंगा दे दा हरगोन आं र' एलुइ दोनबा ओमफ्राय जोंहा थरमेना मा होनगोन जायो बाजै मिसबाबो होनदों ना जायो बाजै मिरामिसबाबो होनदों आरो ना ओमफ्राय दिंगाया हरथार फैगोन खाथिबाब्ला होनदों हर थाना फैगोन खाथिबा होनदों दे आं हरनाय नायनो र' दायो दे रिंगा ओमफ्राय जोंहा मा होनदों एस डि आ मा होनदों आब' आङो एस डि फंबाय मावो आब' आं सानफ्रामबो नोंनि भिडिअ नायो होननानै हारला हरदो आंना अ एस डि आगै दे थेंक इउ दे सना गोजोननाय थाबाय आगै एस डि गेमार आं मानसिफोरनि भिडिअ नायनो सोलाबाखै र' माने दिनैथ' नेटा गैयामोन नालाय आं फुङाव नायो नायनायालाय मानसिफोरनिखौ ओमफ्राय मेसेज हरफिनजोबो आङो एस डि फंबाय ओमफ्राय सोरनिबा सर्ट भिडिअ माबायाव सर्ट भिडिअआव कमेन्ट थांला दे सनाफोर आंनिया मा जाखो मिथिलालै ओमफ्राय जोंहा पियारा मा होनदों चापागुरिनि बायला हटेलखौ सिनायो ना सिनाया आदसा बायला हटेल चापागुरिनि बायला हटेल हाबफेराखै खोमालै माने पियार बड' हटेलनि नामानो बायला आरोना हाबफेराखैदां बायला माला एबारसो नाम खोनाबाय आन्दाज लाबा मिथिसिगोन आं ओमफ्राय जोंहा एस डि आ मा होनखो बाजै आदानि नामा मा होनदों नोंदानि नामा मा होनो महन्त होनोलै महन्त ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनगोन जागोन दे बाजै होनदो दिंगा ओमफ्राय जोंहा जि वाइटिया मा होनगोन गुमैखौ मानो खोन्थाया नों आब' आदसा नोंगुमैया गैयानोबा बोरै खिथानो आंलाय बि वाइटि फंबाय नोंगुमैया गैयाबा बोरै खिथानो दे तू खेल उसमें लगा मैंने बताया था सोरनिबा मबाइल गाबबाय दंलै ओमफ्राय जोंहा सन्देया मा होनगोन आयु उन्दुवाखै होनदाना गिबावबाय दाबो होनदो गिबावबायसो होनबा आयौ जाखाबावबाय आरोना उन्दुवाखै दाबो होननानै गिबाय जोंहा उन्दुवाखैलै उन्दुनोसैलै जानानै दिनै एलबि गिदिंनानै एकदम मेगना मा होनो मैया एलबि गिदिंनानै एकदम बोरैबा जानानै दं उन्दुनो ओंखारनाय खाराखै आरोना मेगन मोदै बांद्राय खालामजायो एकदम बोरैबा मोनथारो जानानै दुमला उन्दुनोसै गाबोन फुङाव सिखारनांगौ ना आरो फिसालानि स्कुलाव फुङावनो टिफिन बानायनो सिखारनांगौलाय ओमफ्राय जोंहा पियारा मा होनखो जोंहा पियारा मा होनखो बाजै नोंहा फेसबुक दंना गैया होनदोंना फेसबुक दं आंना बे इउटुबजोंनो लिंक होखानाय आंना पियार बड' लिंक होखानाय आरो दे फल' खालामनोबा ओमफ्राय जे दिंगिया मा होनखो क'क्राझार मोनबाय बाजै होनदों बिदिसो दिंगा क'क्राझारनिफ्रायसो फैदों क'क्राझार मोनबाय बाजै होनदों आरोना माजों फैदोंब्रा बाबा ओमफ्राय बाइकजों नामा दिंगा ओमफ्राय जोंहा एस डि आ मा होनखो इउटुबनि गोदान सिस्टेम आब' सिस्टेम आब' होनदोंना दुखु
नों सिस्टेम आब' सा दुखु नों थाव होनदों ना मा होनो इउटुबनि गोदान सिस्टेम आब' ओमफ्राय सा आच्छा दुखुनांथाव होनदों गोदान सिस्टेम आब' जा दुखुनांथाव होनदों आरोना आच्छा मा सिस्टेम आगै एस डि गोदान सिस्टेम जा दुखुनांथाव होनदों आरो ओमफ्राय जा एमा मा ओंख्रि सिस्टार होनदों आरोना ओंख्रिया बहलसो जोंनिया ओमफ्राय मा होनो ओइ नोंनि मबाइलखौ लाबोलाय खनसे ओमफ्राय जों माबाया मा होनखो सनजयआ फिन होलाय आंनो दे आङो ओंखामसो जानो नागिरदोंमोन होना होबाय आङो दे मा होनो सनजय आगै फिन होबाय दे आङो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनगोन बि वाइटिया मा होनगोन आब'आ मा खामानि मावो होनदों आं जेबो मावालै हाउस वाइफसो जोंहा गिदा गिद्दा मा होनगोन जोंहा गिद्दा पिन्दा गिद्दा पिन्दा होगी स' दिया ना ओमफ्राय माबा मा होनखो जा फियारा मा होनदों अके बाजै नोङो आं नायनि र' होनदों औ फियार दे नाय दे महेसरा मा होनखो मा सना जिउ होनदों आरोना महेसर दे बुं ओमफ्राय जा मा होनखो र' मायो सोलोंखो ओमफ्राय जोंहा दे मा होनखो ओमफ्राय जों मा होनखो माबाया बेयाव जायाहाय नै फाग्लासोलै बेयाव जाया होनबाय मबाइल फाग्लासो बेयो मबाइला ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ लाइक दान होनबा बिमा दे लाइक दान होनो फैदो आरोना दासो बड'लेण्ड नोङो दहाय होआखैमोन आरो ट्रेनजों बाजै होनदों आरोना ट्रेनजों दे दा फन हरना नायगोन आं दिंगा ओमफ्राय जा मा होनगोन दिंगाया ओमफ्राय जा मा होनखो माबाया सनजया मा होनखो थेंक्स होनदों आरोना बड' इउटुबा जा मा होनो मा गामिनि जाखोमोनथाय नों दिदि होनदों गामिया आं माबा दे मा होनो सापागुरियाव थायो आङो बड' इउटुब ओमफ्राय जा दिंगाया मा होनखो थांगासिनो बाजै होनदों आरोना दे फैबाय था दे दिंगा ओमफ्राय जा बड'लेण्डआ दाबो सङाखैलाय नामा ओंखाम ओंख्रिफोरखौ लाय बिमा होनो दाबो सङाखैलाय नामा होनबाय जानोसैसो माबा अजित बड'लेण्ड बिफा जानोसैसो आरोना आं बर'आहाय मा ओंख्रि जाखो जारौ होनदों ओंख्रिया जोंना माबा बहलसोलै ओंख्रियानो आरो बर'आहाय मा ओंख्रि जाखो मिस्टारा जा गुड नाइट दार्लिं गुड नाइट दार्लिं होनबाय मिस्टारा गुड नाइट दार्लिं मा होनो मिस्टार इण्डिया ओमफ्राय जा राजनि दैमारिया मा होनखो रसनि दैमारिया मा ओंख्रि जाखो आगै सना ओंख्रिया जोंना बहलसो जानोसै आरोना दासो रसनि
जामानखो बड'आ माखो लाजिफोरासो थांगोन खोमा मा होनगोन लजिंफोरसो थादों खोमा होनदों ना लजिंफोर औ लजिं थादों औ मा होनो लजिंआव दंथ'यो दायो बड' इउटुब बागै लजिंआव दंथ'यो ओमफ्राय जोंहा मा होनखो आरा एक्टरा मा मावो जारौ होनदों ना आर बर'आ एक्टरा आंना माबालै मा होनो फौजि आरोना एक्टरा आरबि ओमफ्राय जोंहा सुदेमा आब' गोथावथारमोन होनदों आरोना जोंहा सुदेमा गोथावथारमोन ओमफ्राय जोंहा फियारा मा होनखो बाजै मोनबाय दे मेसेन्जाराव SMS हरदों दे आं होनदों नोंनाबा मा नाम फियार दे दा नायगोन आं र' फियार बड' दा नायगोन आं दे मेसेन्जार ओमफ्राय जोंहा एसडिएम आंखौ फेमिलियाव सोर सोर दं खोन्थाना प्लिज रिप्लाइ हर होनदों ना आदसा फेमिलियाव आंना माबा आंनि फिसाला आं ओमफ्राय बोराय एसडि गेमार फिसाला दङ सासे ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों मालाय दिंगाया निउ बङाइगाव मोनहां जाबाय होनदों आरोना आदसा निउ बङाइगाव मोनहां जाबाय होनदों ओमफ्राय दिंगाया मा होनदों मोनथाम स्टेसन बारब्लानो होनदों मोनथाम स्टेसन बारबानो आरोना दिंगा आं मिथियालै ओमफ्राय जोंहा आराम आंखौ मा रेटआव मा रेटआव मावो जारौ होनदों आदसा माबा SSB आव आरोना हामदियाना मा होनगोन हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ मा होनो आगै मा जा फियारा मा होनखो बाजै आंनि चेनेलनि मेसेजखौ लिरना हरखादों आं मेसेजाव लिरना हरखादों आरोना दे फियार ओमफ्राय जोंहा मा होनखो बड'आ नोंखौ दादाया अनगोन ना अना दिदि दे दादाया अनो ना अना अनो मानो अना अनो बड' मोजां आराम होनगो बबेयाव थायो होनदों ना बबेयाव थायो अके सोलो बबेयाव थायो होनदों आरोना जोङो माबा माबा सानदोंलै जोङो गोजोनपुरियाव थायो आरोना सरि आर बर' आगै आरे भाइर'खौना सुदेमा मा होनखो आब' खनसे नोंनि भिडिअ'खौ फटकखौ स्क्रिन रेकर्डिं खालामनानै नायफिनलाय आब' बिराद मोजां नुयो आब' होनदों आरोना मा होनखो आब' खनसे नोंनि भइसखौ होनदों भिडिअ'खौ होनदों नामा भिडिअ'खौ स्क्रिन रेकर्डिं खालामनानै नायफिनलाय आब' होनदों बिराद मोजां नुयो आब' होनदों सुदेमा सोर मा होननाय जाखो भिडिअ'खौ माने स्क्रिन रेकर्डिं खालामनानै नायफिनो मोजां नुयोखायसो मोजां नुयो होनबाय खोमा सुदेम सरगयारिया मोजां नुवा खोमा ओंखायनो मोजां नुयो होनदों नामा आगै सुदेम आगै ओमफ्राय जोंहा गाखोआ बै बिमा नै दासो सफैदों होनदों दासो सफैदो आरोना गाखो ओमफ्राय
मबाइलासो गेलेनानै थानोसै गाखोआ आराम आंगो मा रेजिमेन्ट सो मावो होनो आङो माबा SSBसो होननानै SSB होनना खिथादोंमोन ना ओमफ्राय आरो बर' ओमफ्राय जा SD आ मा होनखो आब' आङो दिखाजुलिनि होनदों ना SD आगै नों दिखाजुलिनि आरो ने आदसा दिखाजुलि टाउन नामाब्रा SD ओमफ्राय गाखोआ मा होनखो उन्दुनो ओंखाराखै नामा बिमाजों उन्दुनो ओंखारहांबायलै ओमफ्राय ओंखारबाय ओंखारनायालाय ओंखाम जानानै दोनबा हले दुमब्ला थाब उन्दुनोसै आरोना गाबोन फुङाव सिखारनांगौना नाबा फुङाव सिखारनो नाङा ओमफ्राय जा मा होनखो सोमखोरा ओमफ्राय जा बड'आ दा ओमफ्राय जा बड'आ मा होनदोंलाय दादाजों बोरै मोनलायनाय दिदि नायज्लायनाय ना गोसो थोलायनानै मोननाय दादाजों आदसा बोरै मोनलायनाय जोंना नायलायनाय नङालै गोसोथोलायनायसो जाहैसै एसे गोसोथोलायदोंमोन दादाजों बड' ओमफ्राय जोंहा फियारा मा होनदों फियारा मा होनखो बाजै नोंनि नाम्बारखौ मेसेन्जाराव हर दे होनदों आरोना र' नायग्रोनि आं दै फियार बड' ओमफ्राय जोंहा मा होनदों दिंगा बे मा होनखो अके बाजै होनदों आंना सालाकाथि मोनबाय बाजै होननाय सालाकाथि मोनबाय आरोना सालाकाथि आदसा दिंगाया सालाकाथि मोनबाय होनबाय जा फियारा मा होनखो बाजै आदाया दा बहा थायो होनो आदसा नोंदाया केम्पआवसो थायो भुटान मा होनो ओरैहाय भुटान बर्डार आरोना नांलामखै ओमफ्राय जोंहा मा होनखो सोमखोरा मा ओंख्रिया जाखो होनदों ओंख्रिया माबा जोंनिया मा होनो बहलसो आरो ओमफ्राय जोंहा बालु नानिया मा गामिनि आरो मा डिस्ट्रिक्टनि नानि आङो मा होनो चिरां डिस्ट्रिक्टनि आरोना ओमफ्राय आं दायो मा होनो गोजोनफुरियाव दङ मा होनो बालु ओमफ्राय जोंहा SD आ मा होनखो आदा फियार बड'नो नाम्बार हरनाङा होनदों SD आ आदा फियार बड'नो नाम्बार हरनाङा सिनायाबा रावनोबो दाहर नाम्बार अके होनदों SD फंबाय ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो MD आ मा होनखो येस बावदो येस इंलिश how are you होनदों ना how are you fine I come here to आदसा टक टु इउ होननानै बुंफैबाय आरो दाना MD आ इनको हिंदी भी नहीं मालूम MD को हिंदी भी नहीं आता बोला how are you मैं ठीक हूँ रे I'm fine ओमफ्राय जोंहा दारमेना मा होनखो माथो माथो खालामदों बाजै होनदों माथो खालामदों बाजै मानो गंनानै थाबाय थायो होनदों गंनाय थानाय नुदों नामा जेबो खालामाखै आङो जेबो मबाइलसो मा होनो मबाइल दौला गंसे बेखौ थुनानै माबानो थांखो
सोंनाया आच्छा थरमेना सोंदोंमोन ना oke selo tinggi aman ke Saste den kahan. station dongbawo आच्छा मोनहैनो दुइस मोननै आच्छा मोननै स्टेशन दंबावो होनदों ना मोननै स्टेशन दंबावो सोलायबावा रुनुमिल खाथिना बाजै होनदों ना रुनुमिलखौ एसे बारबोनांगौ दिंगा ओमफ्राय एसा मा होनदो बावबाय नामा आब' सना आंखौ होनदों एस बसुमतारिया आच्छा बावाखै आगै एस माबामोन नामा एस बिटिवाइ मोन नामा फंबाय ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो हाय बाजै गुड इभिनिं होनदों ना रतना हाय गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा सोमखोरा बबे गोजोनपुरियाव थायोलै बङाइगावनि बङाइगाव ना बिजिनि होनदों आच्छा बङाइगाव ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो चन्दननि गारि शरुम खाथिना बाजै होनदों चन्दननि गारि शरुम चन्दननि गारि शरुम औ नो मिथिबाय आच्छा मारुति सुजुकिया मारुति सुजुकि बेखौ मिथियोना आङो एसे बारनो नाङा होनदों बेखौ बै गोरावनो बेखौ बारबोना ओरैहाय माने आगोलखै फैबावनांगौ बेखौ गारबोनानै जै ओरै फैयोबा आरोना ओमफ्राय नै ओरैबाथ' जोंनिखौसो आगोल मोनो ओमफ्राय जोंहा थरमेन्द्र मा होनखो बाजै सना नोङो बिजिनि कलेजाव फरायनाय होननानै ओहो आं बिजिनि कलेजाव फरायाखै आं कलेजखौनो एसेल' फरायदोंलै थरमेन ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो बाजै नों सिख्ला समाव गोसोम खोमा एखायनो दाबो जा समायना नुदों होनदों आरोना नोंगौ नामा बड' आगै ओमफ्राय जोंहा एमडिया हिन्दी थरा थरा मालुम बोला हिन्दी थरा थरा मालुम है क्या थरा थरा हिन्दी बोलो एमडि ओमफ्राय माबा मा होनखो लाङो मोजां एमआ मा आच्छा एम पियारा मा होनदों अके एसडि ओमफ्राय नों थार खोथा बुंदों होनदों आरोना अके एसडि नों थार खोथा बुंदों होनबाय जोंहा पि आर बड'आ ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनदों गुदि Bodi had dinner with what was your dinner last night last night ओमफ्राय जोंहा सोमखोरा दे होमबा सोमखोरा मा होनखो दे होमबा नाइट गुड नाइट होनदों ना आच्छा बिराद नै बाबायाथ' सोमखोरा गुड नाइट होनबाय गुड नाइट ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनदों I want to know one more thing from you are you married होननानै अच्छा मैं मुझे पूछा क्या मैरिड है मैं मैरिड हूँ हाजी एमडी मतलब आई एम मैरिड है ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो दिंगाया होनदों आरोना ओमफ्राय बौदि इउ मस्ट टेल हुइच कान्ट्रि मतलब इण्डिया रे आई एम ओमफ्राय जोंहा माबा मा होनगोन दिंगाया बबे
जों खाथि जायो बाजै बबेजों खाथि माने नोंसोर माबाजों फैबा मा होनोमोनलाय प्लेटफर्मनिफ्राय ओरै स्टेसननिफ्राय फैबाथाय रुनामिलखौ बारबोनांगोन आरो ना ओमफ्राय ओरै सापागुरिफोरनिफ्राय फैबाथाय ओमफ्राय जोंहा दिंगा ओमफ्राय जोंहा एस डिया मा होनखौ आब' नोङो टाइम मास्टाराव इडिट खालामबा गुगोलनिफ्राय डाउनलड खालामदे आब' होनदों ना आदसा टाइम मास्टाराव गुगोलनिफ्राय डाउनलड खालामदे माखौ मा होनो एस डि आगै मा गुगोलनिफ्राय माखौ डाउनलड खालामनांगौबा एस डि आगै सोर जाखोब्रा ना माबाया नामा मिथियारा जा मेसेज दानबाय माने दिंगिया मा होनगोन बिशाल मार्केट खाथिसो ना बाजै हो बिशाल नङा बिशालाथ' एकदम जोंनि गोजान जायोलै जों थानायनि एसे गोजान जायो रुनुमिल खाथियावनोलाय दिंगा रुनुमिल बारबोबानो रुनुमिल खाथियावनो नैबे माबा नामखौ मा होनोमोनलाय हटेल गैया नामा ओमफ्राय थरमेना मा होनगौ खाना हो गया क्या भाभी भाभी खाना अभी मैं खाने वाली हूँ रे नहीं हुआ मेरा खाना जैसे मैडम योर क्या साउनी सोप I am madam your sound is ओमफ्राय जाया clear your sound ओमफ्रायहाय रोंला दे ओमफ्राय दिंगिया बाजार इण्डिया खाथि बाजार इण्डिया ना गारबोनांगौ ओमफ्राय जा फियारा गाबबाय मानो गाबखो आं ओंखाम जानोसै दे सनाफोर मा होनो दिंगा बाजार इण्डिया खाथि नङा दे बाजार इण्डिया गारबोबानांगौ वान इण्डियाखौबो गारबोनांगौ आरो ना टाइमा जे जाबायना आं ओंखाम जानोसै दे सोर सोर दंमोन दे हा सोर सोर दंमोन बायबाय दे आं ओंखाम जानो दे सनाफोर अन दोननानै ओंखाम जानोसै आं दसे थाथोंसै नामा 11थासिम नामा र' दे हरगोन आङो दिंगा हरगोन आं र' ओंखाम जाग्रोनो दे मा होनखो खाना खा लो ठंडा हो जाएगा अलरेडी ठंडा हो गया उन्दुनो उन्दुदोलै बिमा होनबाय उन्दुनोसै जानानै दे फन हरदो बाजै दे हरगोन आङो दे ओंखाम जाग्रोनोसै आं अके बाजै बाय दे बाय दे गासिखौबो बाय दे बाय दे गासिखौबो मा होनदोंमोन एसडिया फैफिन दे आब' होनदों आरोना ओंखाम जाग्रोनानै फैफिननो आं दसे होमबा ओमफ्राय गुड नाइट अल होनदों जा माबाया एस डि फंबाया गुड नाइट अल होनदों ओमफ्राय जा अके दे
Đó là dân là xem à asing mah tahu belum salah Chất sụt đồng mơ, sẽ vào đồng nằm số là phải mơ là bay bán thôi, cứ được hết